Mister. Hai, Miriam. Apa ya, Ini sih zatanya. हेलो गाइस, सबको मेरे स्क्रीन में स्वागत है। इस तरह शिवेन सा हाय बोला है। हाय शिवेन ने सो ब्यूटीफुल बोला और थैंक यू। हाँ हेलो बोला रे। एमजे सी एमजे से हाँ हेलो बोला। हाँ हेलो। शिवेंस ने क्या बोला? आई ने बोला है। सुनो ने क्या बोला रे? आई हेट यू ऐसे बोल के रो रहा है। ऐसे बोल के क्यों रो रहा है रे? सुनो आई लव मी। पुक्कू नेपाल में कहाँ से हो बोला रे? नेपाल में मैं नेपाली नहीं हूँ पुक्कू। पुक्कू हाय बोला। हाय पुक्कू कैसे हो? पुक्कू नेपाल में कहाँ से हो बोला। हेलो। संजय हेलो फ्रेंड बोला है। हेलो संजय कुमार। अब्दुल सुपार्ट बोला है। थैंक यू। बिरदावा जोंहा नार्जारि फैदों ना। थैंक यू बिरदाव नार्जारि फैबाय आरो जोंहा। थैंक यू। अब्दुला हाय बोला। हाय अब्दुल। Sudagar, tell me Pinaka meaning. अच्छा, गुड मॉर्निंग बोला। इसका गुड मॉर्निंग, इसका मीनिंग मतलब गुड मॉर्निंग है। पुक्वाजा नेपाल में कहाँ से हो? नेपाल में कहाँ से हो? मैं नेपाली नहीं हूँ। अब्दुल्ला जाही हाय बोला रे। हाय अब्दुल। पुक्वा नेपाल कहाँ से हो बोला। सुनो हेलो अब्दुल हाय बोला है। आई रियली हेट यू। सोनू ने क्या बोला? आई रियली हेट यू बोला। बिरदाव गुड रानी डे ना रेन सॉरी गुड रेन डे ना। आसा अखानायखौ होनदों आरो ना बिरदावा जा ओमफ्राय जा यूआरएसआ जा मा होनखो? हाय डार्लिंग आई लव यू बोला है। यूआरएस श्री ने क्या बोला? यू हैव क्यूट सेक्स बोला है। ओमफ्राय जा ओइ सानसो गुड मॉर्निंग दाना। गुड मॉर्निंग ओइ सानसो। कौन है प्लीज कमेंट कीजिए। एक लाइक कीजिएगा। कौन लाइक नहीं दिया है? हेलो गाइस। ओइ सानसो जा लाइक दान दाना। थैंक यू। गोजोननाय थाबाय ओइ सानसो।
ओमफ्राय जोंहा बिरदामानगो आपकामिं टु के आफि सना आजाव बोला ओमफ्राय इउ आर एस्ट्रिनि क्या बोला आई सेक यू हैव क्यूट सेक बेबी बोला ओ जिद जिदामान का हाय बोरो गाल बोला है जिद ने हाँ बोरो गाल तो है बोरो गाल को हाय बोला है अब्दुल्ला जा हाय बोला हाय अब्दुल ऐसा जामान का मोनेटाइज जाबाय ना जायाखै बिमा सना दाना जायाखैनो नामावगोना डब्लिउ टि आनो ओइसानथ' ओमफ्राय सिगांनिफ्रायनो आङो माबानायमोनबा दालागै जासिगौमोनसो नामा ओमफ्राय जा इउ आर एस रिया मा होनखो मुझे अब क्यूट लग रहा है बोला है अच्छा आई लव यू बेबी बोला कौन कौन है प्लीज लाइक कीजिए एक लाइक कीजिएगा गाइस लोग ओमफ्राय जा बिद्दा मा होनखो बिद्दावा अ आखाइ मारामखौ मानजिनो थाखायनो सैयां नोंनि आखाइ मारामखौ मानजिना थाखानोसै आं नोंनि थुखेनि आच्छा मिस्थि केक जानो हा ए नंगौ नामा गोदाव थुखेनि केक जानो दे मोजां मानजिनानै थाखादो इसानसा जांखो बेसेसो गोबाव नांबावगोन बायदि होनदोंना नांनायाथ' बारा गोबाव बेसे गोबाव नांबावगोनथाय मा होनो आरायनि बारबाय आरोना बारनायालाय नामावगोनसो नामा ओइसानस' हेलो कौन है गाइस लोग हेलो सोर दं बेसे जाखो आफि प्लिज रिप्लाइ प्लिज इउटुब स्टुडिअ थां होनदोंना ए दालाय बोरै थांनो नै माबा एलबि होनायावलाय माबा इसिबां जाखाबाय जानायालाय ओमफ्राय माखासे नैबे क्लास जाबावाखै खोमा ओमफ्राय जा ओइ सानसुआ मा होनखो एसेसो नांबावगोन बादि होनदों ना औ नांबावगोन एसे बिरदावा जा हाथाय खिथाबबाय नामा होनदो ओमफ्राय बिरदावा मा होनखो नायनि होनदों ना माखौ नायनो ओमफ्राय जा नायदो मा होनदो जा आयु आं नायदोनिखौ सिनायथारालै हाय बाजै होनदों ना हाय मा होनो नायदो बिबोनां ओमफ्राय जा ओइ सानसेया मा होनखो होबाय था होनदों आरोना औ होगासिनो ओंखायनो मैया मोनायावबो हाब 3 घन्टा जादों खोमा जानाया जादोंबो मैया 3 घन्टायाव 100 जादों नामाथाय 100 जादोंदां मैया मोनायाव ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बिस्थुआ मा होनखो बाजै आइ लाभ होनदों आरोना हा अ बिस्थुआ ओमफ्राय जोंहा इउ आर श्रीया मा होनखो प्लिज गिभ योर इंस्टाग्राम डार्लिंग बोला है इंस्टाग्राम मेरा विश्वकवि BTY हैशटैग एंड 20 नाम लंबा है रे मेरा तो प्लीज गिव बोला ओमफ्राय जा ओइ सानजा मा होनखो कभार भिडिअ लाबो गेजेर होनदों ना अ कभार भिडिअ आरोना आच्छा गेजेर होनबाय जा सानसुआ ओमफ्राय जा इन बिना मा होनखो जा हेल' बोला है ओमफ्राय जा इन बिन लामा ना मा होनखो हुइस कान्ट्रि बोला कान्ट्रि मतलब मैं इंडिया का हूँ इंडिया चिरां ओमफ्राय जा बिरदावा मा होनखो मबाइल गंसेजों थां एसे नायनि आंनि गोसो सिंनि दुखु दाहाखौ बावगारनो
बावगारलांनि आं होनदों मबाइल गंसेजों बोरै थांनांगौ जाखो आंना मबाइला बे गंसेल' ओमफ्राय नै बियो ओरैनो फिसाला लाग्रा रिफाइ मावग्रासो मा होनो बिरदाव ओमफ्राय जोंहा बिरदाव हाथाय मानजिनसै ना मा होनदो ओमफ्राय जोंहा BTY Sam you are Asriya manke BTY Sam this is your ista है बोला है विश्व कवि है मेरा नाम विश्व कवि BTIY ये इंस्टाग्राम है माने इंस्टाग्राम का मेरा आईडी है ओमफ्राय जोंहा मा होनखो मा फैखो उफायना बसुमतारी मानखो जा मा ओंख्रि होनदों ना ओंख्रि संथ'वाखै र' दासो बाजारनिफ्राय फैदों मैगं लालाबायनानै एकदम गोथावनो दे नायदो जा मानखो आयु जाखांबाय नामा बाजै होनदों ना जाथ'वाखैनो संनोसो नागिरदों दासो बाजारनिफ्राय फैदो आरोना ओमफ्राय जोंहा ओइ सानसुआ मा होनगो थाब ग्र' जायो होनदों ना थाब ग्र' जायो आरोना कभार भिडिअ लाबोबा आदसा आं सिगां बारा गोसो होआखैमोन ना ओमफ्राय नै बै गेजेर समनिफ्रायसो एसे एलबिबो होनाय जाबाय ओमफ्राय जोंहा बे दा मा होनखो एबार आफि सना लाइभ भिउआ गासिबखौल' जोबोद खाबाय होनदों ना खौल' जाजोबखाबाय होनदों ना लाइभ भिउआ गासिबो सरि केल' जाजोबखाबाय होनदों औ नोंगौ नोंनायालाय लाइभ मा होनो लाइभनि भिउआसो के जालायबाय इधर दं ओमफ्राय जाय इन्डियाना मानखो नंबर मिलेगा आपका बोला है नंबर नहीं मिलेगा ओमफ्राय नायदो जोंहा मानखो मा सिनायालै एथ' फिसाखौ मा होनो नायदो एथ' फिसाखौ ओमफ्राय जोंहा इंजगफना तुम कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ आसाम से ओइसा जोंहा मा होनगो एलबियाव बारा मानसि जानो नागिरला माथो होनदों औ मानसि जानो नागिरा मा होनो आगोलावथ' एसे खममोन ओमफ्राय दासान्दि जादों आरोना जानायालाय ओमफ्राय लामुआ मा गोजा हाय होनदों ना हाय ओमफ्राय जों उफायनाया जा मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखैनो मा होनो दासो बाजारनिफ्राय फैदो आरोना ओमफ्राय जोंहा राजिब आइ लाभ इउ बेबि बोला ओमफ्राय जोंहा बेरदआ मा होनखो आफि सना जोंहा सानैजों बख'गोन दे बङाइगाव SBI बेंकआव $100 होनदों आरो मन' जानानैबो डलार बुथुमलायनांगौबा ने 100 गोजो होनदो 100 गोजो बुथुमलायनांगौबा ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनगो सानैजों बख'गोन दे मा होनो बिरदाव आफा ओमफ्राय जोंहा दैथुन फैदो ना 24 घन्टा लाइभ बे लाइभ होनाय टाइमखौ माबा मोनसे मोजां खामानि मावनायबा मोजां जागौमोन खोमा बाजै होनदों ना 24 घन्टा दासो होदों आङो दैथुन एलबिखौनो दासो होदों ओमफ्राय मा मोजां मावनो आरोना होनदो बोरायानो थिनबायबा बोराया दखान होनो थिनहां माबा होनो थिनहां बोराया जाहोनो हालानोहाय होनदों आरो दखान होनो थिनलाय मा होनो थिनलायसो जालाबायथारबाय बोराया होनदो ओमफ्राय जोंहा मेसेज काट खालामबाय आरोना ओमफ्राय नायदो जोंहा मा होनखो मा लाबोखो बाजै हाथायनि मा लाबोखो बाजै मा होनखो सिनायला मा लाबोखो बाजै होननानै सोंदों आरोना मैगंफोरखौ होनबाय नामा मैगङा जोगोनार ओमफ्रायो ना ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय थास' बिथ'रि लालाबायना फैबाय आरोना नै माबा माबिनो
ओमफ्राय जा बिरदावा मानखो समान समान रानगोन दे आफसि सना होनदो जेबानो जायाखै राननायखौ सिमा नुबायलै आफाया जारलासो ओमफ्राय जोंहा मनसा जामानखो तुमा तामो गाहाम दासा बोला है समझ में नहीं आ रहा रे मनोज आपका लैंग्वेज ओमफ्राय जोंहा बिरदावा मानखो साहा खाहान सरि साहा दखान होदो हाय आफसि अब्ला होनदो ना औ होनांसिगोनसो नामा होनदो बेयाव नुला नै इखौ अच्छा तरक्का तरक्का हाय बोला रे हाय हाय कैसे हो ओमफ्राय जोंहा तारक्का गुड मर्निं बोला गुड मर्निं तारक्का कैसे हो बिरदावा मान गोजा सामफ्रामबो सामफ्रामबो थायै थायैनि मानखो लेंहैबाय थागोन आं सामफ्रामबो थाङै थाङै लेंहैबाय थागोन आं होनदोंना सामफ्रामबो थाङै थाङै लेंहैबाय थागोन आं होनदों आरोना ए नंगौ नामा बिरदाव आफा लोंहैनो होनखोना लिंहैनो होनखोसै थायनैनि लोंहैबाय थागोन आं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो जोंहा गोदान फिउआर फैदों आङो बाजै होनदों गोदान आरोना थेंकिउ गोजोननाय थाबाय दे अनसुमा ओमफ्राय जोंहा नायदोआ मा होनखो जौ लोंना लोंबायसै लोङा बाजै नों होनदों जौ लोङो ना लोङा बाजै नों होनदों ना आङो मा होनो जौ लोङा आङो मा होनो नायदो मोनामनायखौनो आङो थानो हाया आरोना मोनामबानो ओंखाम जानो हाया आङो जा राजेस्वरा हाय होनदों आरोना हाय राजेस्वर कैसे हो ओमफ्राय जोंहा मनज मानगो आप बहुत क्यूट है बोला थेंक इउ मनज ओमफ्राय जोंहा बिरदावमानखो थोर बोरै बुंखो आफिसना होनदों आरोना थाइनै थाब सोंबाय नामा बुजियासै आङो र' सामफ्रामबो थाइनै मा होनखो थाइनि लेंहैबाय थाङै ना मा जाखो लेंहैबाय थागोन आं ना मा होनखो उल्था फरायबायलै बिरदाव ओमफ्राय जोंहा थोद बोरै फरायखो आफिसना होनबाय जोंहा एसबि नुजाफैना दाना गैया मद गरम जाबाय सोरब्रा लायखोब्रा ए ओमफ्राय जोंहा मद गरम जाबायमोनलां बाजै हा जिमेल पासवार्डआ जालामोन होनदो मानो मार गरम जाबायमोन आरोना जिमेल पासवार्ड जायैखाय ओमफ्राय दा जाबाय नामा एसबि फंबाय ओमफ्राय जों अनसुमाया मा होनखो
थाइनै थाइनैनि साहा लोंहैबाय थागोननो बाजै होनदो थाइनै थाइनैनि आरोना अ थाइनै थाइनै होनखादोंमोनलाय आङो बिरदाव साखौसो बुजियाखै ओमफ्राय बिरदावा जोंहा अनसुमैया खिथाहरबाय आरोना इदि होननानै थाइनै थाइनै साहा लोंहैबाय थागोन होननानै ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो लोंहैबाय थागोन बुंदां थाइनै थाखानि होनदों थाइनै थाखानि आरोना आजिखालि थाइनैनि सा मोनबावो होनदा बिरदाव आफा थाइनैनि सा मोनो 10 थाखा जाथारबायथ' होनदों जोंहा बिरदावा मा होनदों होद आफि आङो खिनो ओंखारबायहाय थाथ' होनदों आरोना दे ओमफ्राय जोंहा फोरबिलांबाय आरोना दे खिहैदो दे खिनो ओंखारनायखौ खिग्रोहैदो नङाबा खिलागोन ओमफ्राय जोंहा रसम कुल हाय बोला रे हाय कैसे हो रसम कुल रिसम अके नायदो जोंहा मा होनखो उन्दुलां मा होनखो उन्दुनोनो उन्दुलांस्यां बाजै खोमा उन्दुलांस्यां बाजै खोमा होनदों आरोना मेंबाय होनदों आरोना उन्दुलांनोसै बाजै खोमा आं खोमा मोना सिनायलाहां नायदो उन्दुलांनोसै ना मा होनखो ओमफ्राय जोंहा रेसमा कुल ने क्या बोला रे हाय बोला हाय अनसुमाया जोंहा मा होनखो बहानि नोङो बहानि नों हो बाजै होनदों आरोना माने आङो माबानि आसामनि आङो ओमफ्राय जोंहा रेसमाया ब्लु बोला ब्लु किसी को ज्वाइन करना है क्या किसी को ज्वाइन करना है ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो थांखो ब्लु बांगातासिम ओमफ्राय जोंहा सिमियन हेलौ आब' होनबाय गाबोन गोबाव जाबायमोन लाइभआव फैया होनदो गोबाव जाबायमोन आरो ना सिमोन फंबाय बिरदावा जोंहा आयौ मा हरखो साना होनदो ओमफ्राय जोंहा रसमकुला हारि खालामबाय आरोना ओमफ्राय जोंहा सन्जुआ मा होनखो मोसाहारिया भाइ थालि थालि होनदों ना बै थाला होनदों आरो ओमफ्राय जोंहा खनिन्द्रआ हाय होनदों ना हाय खनिन्द्र अनसुमाया जोंहा मा होनखो बबे ओमफ्राय जोंहा अनसुमाया बबे जायगानि होनदों
माबायाव थुनानै लानानै फरायलांगासिनोसो बबेनि फरायखांबाय ना मा ओंख्रि संखो बाजै फरायखांबायमोन ना जोंसारा जा हेल' आब' होनना हेल' आगै जोंसार ओमफ्राय जा सनिता हेल' हाय बोला है सनिता ने हाय नार्जारि आरोना सिमन जा हेल' आइ एम बेक होनदों आरोना ओमफ्राय सालाय खिथादों सिमियन ने क्या बोला हेलो आई एम बोला सिमियन खाली खाली ईमान क्यूट ईमान क्यूट आसे वो खाली ईमान क्यूट आसे वो बोला है Zabit dawa perbir beberna dawa perbir bebai Pak mangke ada sih sekarang nama berabid dolar खिखांबाय आफि होनदों आरोना खिखांबाय आरोना हेल' गाइस सोर दं कौन है itu nama ke जोंनि मिलिटारिनि मान सनमान जागोनलै नोंसोरो बाजै मान सनमानखौथ' जाया ओमफ्राय मिलिटारिनि मान सनमानखौथ' जाया आरोना ओमफ्राय हासबेन्डफ्रानो मा होनो बुजियाबा ओमफ्राय हिनजावफ्रालाय आरो माबाव हेलो गाइस लोग कौन है मेरे लिस्ट में सिमोन ने बोला मैं हूँ बोला आप है दावा लाव गाज्रि जामुं जानाय जाग्रा लेथ्रा लिरबाय नामाफ्रा खिनायखौनो होनदो लाव जाग्रा जामुं जानाय ना
ओंखायनो थाब खिखांदों। आयु आफि गथा गथा फिथाइ जाबा एसे गोबाव लायोनो। एसे नंगौ नामा? मा होनो बिरदाव? ओमफ्राय जोंहा बिरदावा खालामबाय आरोना, ओमफ्राय खुगा सिबाय आरो हारि खिथानानै मिनिनानै। ओमफ्राय जोंहा दैथुना माथो फैया, माथो फैया, थोआ होननांगौ हा सेलारिनि फैसाया थोयैखायसो ससियेल मिडियायाव ओंखारदों होननाया गोरोन्थि बाजै सना होनदों ना। सेलारिनि फैसाया थोआ माने सेलारिनि फैसाया गैयानोबा मानो गोरोन्थि जानो आरो ने। गैयिखौलाय गैयिलै दैथुन होनदो। गैयिखौलाय गैयि, मोनजायिखौलाय मोनजायिब्रा दैथुन आगै। बेखौलाय आरो मानो मा होनो गैयिखौ दं होननानै लालाबायनोब्रा होनदो। मोजांबा थोयो मानो थोआ आग्लायलायोसो। ओमफ्राय संसार जाबा बिदिनो आरोना अनेक माबा थायो नालाय। ओमफ्राय जोंहा आब्दुला मा होनखो इउ मेरिड बोला हा मे मेरिड हो बिरदावा आंनि जासो बुंदांमोन ब्र'। आंनि जासो बुंदोंमोन ब्र'। मोन आंना आफिया होनदों ना। इनि जासो बुंदोंमोन र' आंना आफिया होनदो जा। बुंदोंमोन आंना आफिया होनबाय जा बिरदावा। गबिन्दआ जा मा होनदो हाय बुलाहाय हाय गबिन्द कैसे हो। ओमफ्राय जोंहा ख्र' लाभ फ्रम नागालेण्ड बोला है नागालेण्ड से है आप। ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो आंना आफिया जबसो मावदों इउटुब जब बारा खस्थ' गैया आफिना जबा होनदों ना। ओमफ्राय खस्थ' गैबावासो नामा बिरदाव आफा। जे बिरदाव दिनै दैथुना मा होनखो जोंनि गासै मिलिटारिनि मान सनमान जानाय जायो बाजै। आजिखालि मान सनमानखौ थाखा फैसाजों बायना मोना बाजै सना होनदों ना। बायना मोनाबाबो माथो खालामबावनो आरोना। बायना मोनाबा माथो खालामबावनो। गोबाङानो मा होनो माबाया आरोना आलाग जायो बयनाबो। आङो गैयिखौ मा होनो दुगिलाबो आरोना बाख्नायनानैबो लाला आरो। खस्थ'खौलाय खस्थ'खौ खस्थ' बुंनानै लाबायब्रा। मा होनो दैथुन आगै। ओमफ्राय जोंहा माहिया जा मा होनदों हाय हेल' बोलाहाय हाय हेल' माहि। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो ओरैनोबा हिनजाव मोनखायाखै नों बिदि मिलिटारिनि सेलारि थोआ होनबा सिख्ला मोननाय नङा माथो आंहालाय होनदो। मोनो मानो मोना बेलाय। मा होनो दैथुन आगै मानो मोना मिलिटारिफोरखौबो लाग्रा दङब्रा। आरो सोरबा मिलिटारिखौ फैसा थाबाबो लाया बयनिबो माबाया एखे जायाना। फैसा गोनांबाबो मिलिटारिखौ सोरबा लाया ओमफ्राय सोरबा लायो लाग्रा थायोब्रा दैथुन आगै। मोनगोन मानो मोना बेलाय। ओमफ्राय जोंहा जौग्राबा हाय होनदों ना हाय जौग्राब। ओमफ्राय जोंहा सिमियना जोंहा ओमफ्राय जोंहा अमृत देब बर्मा हा हा हंस रहा है क्या हो गया अमृत देब बर्मा।
लाइक करो अमित देवबर्मा अमृत देवबर्मा लाइक करो दे सुमिता जामांगो गुड मॉर्निंग बीके जी बोला गुड मॉर्निंग सुमित जी कैसे हो ओमफ्राय जा सुमिता लाइक दोनबाय नाउ थैंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय दैथुना मा होनखो पार्सनेल प्रब्लेमफोरखौ ससियेल मिडियायाव दल दाम बाजै सना होनदो दल दाम बाजै सना होनदो आरोना पार्सनेल मा होनो दल दामबासो मिथियोलै मानसिफ्रा आगै दैथु नङाबा मिथियाना दल दामग्राबाथ' मा लांखायावनो दामखांसिगौमोन आङो गोदोनो दामखांसिगौमोन आरोना दैथुन आगै ओमफ्राय सुमिदा मा होनखो जोंहा क्यूट गर्ल बीके बर' बोला ओ सुमित जी थैंक यू जी आप क्यों हैंडसम हो जी सुमित ओमफ्राय जोंहा सिमियना खालामबाय आरोना ए क्या है रे थांग निकाला बाहेर में क्या खाने को मन कर रहा है ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनगो आई मिस यू बीके बर' बोला ओ ऐसा है सुमित क्या कर रहा है अभी सुमित भिडिअ मा होनगो जोंहा सेसलै नों दैथुन ब्र' अयनाय जागोनहाय होनदों आरोना जोंहा माबाया भिडिअआ गैया भिडिअ आखाया ओमफ्राय जोंहा अ आर अ आ मा होनखो अ आर अ एम आर अ ना मा जाखो मर्निं अके थेंक मर्निं सिमना जोंहा ओमफ्राय जोंहा बोस्राङा जोंहा मा होनखो मा जायगानि आब' आलाय होनदों आरोना आङो मा होनो आसामनि मा सापागुरि बे बोस्रां सापागुरि ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो मोनथिबाबो नोंखौ दानि जुगाव रावबो हेल्प खालामा निजेनि बिदा फंबायजोंनो हेल्प खालामा आरो बेथ' ससियेल मिडियासो नोंनाया नोंगौ दैथुन मा होनो दैथुन आगै निजेनि बिदा फंबायजोंबो हेल्प खालामा नोंनाया नोंखागौ ओमफ्रायो माखौबा सेयार खालामनानै लानायाबो मोजां दैथुन आगै मा होनो रावबो हेल्पखौथ' खालामखाया आं बेखौ मिथिखायो आगै ओमफ्रायो निजेनि बिदा फंबायाबो खालामा नोङो मा होनो फंबायफोरखौ हाजासे अनबाबो बेयो नोंखौ उनाव नायफिननाय नङा आरोना गाव मानसि जाहैबा ओमफ्रायो मा होनखो धनन्जया जोंहा मा होनखो लाइभ फैलायबाय होनदोंना दासो 11ता जाबायमोन नामाथाय ओमफ्राय फैलायबाय होनदो ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनगोन नामा नों आब' होननानै आरो आगै फैलायबाय होनदो ओमफ्राय गिदावा मा होनखो प्लिज सापर्ट अच्छा मा होनखो प्लिज सापर्ट अच्छा बोला अच्छा ना प्लीज सपोर्ट आदा अच्छा सपोर्ट करो अच्छा सपोर्ट करो बोला है बिरदाव नार्जारी ने प्लिज सपोर्ट अच्छा सपोर्ट करो बोला अनसुमै नुजाफैदों हाय बिमा सना दसे फैलायबाय होनना थेंक इउ गोजोननाय थायो दे अनसुमै दसेबाबो ओमफ्राय जासिमोना ओमफ्राय जा बिरदावा माखो दासो सफैदों अनसुमै बेवाय होनदों आरोना बिरदावा नै दासो सफैदों नामा नो अनसुमै बेवाय अनसुमैया जा लाइक डान्स सना बिमा होनबाय आरोना थेंक इउ अनसुमै बिमा लाइक होनायनि थाखाय दा दैथुन मा होनखो ससियेल मिडिया ओरैनो मोजां ओरैनो गाज्रि मोजांखौ सायख'नो सायख'नो रोंबासो मोजां बाजै सना होनदों आरोना नोंगौ नोंनायालाय मा होनो दैथुन आगै नोंगौ नोंनायालाय होनदो
लक्सी जी अमंग हाय वेयर आर यू फ्रॉम बोला है ओमफ्राय जोंहा वेयर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम आसाम है मैं आसाम से हूँ लक्ष्की जी आसाम से हूँ मैं ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनगोन बे दाउ नों बबेया दं दसे आब'नियाव दं दसे होनबाय ना जोंहा माबाया अनसुमाया बे दाउ एन आब'नियाव दं दसे होनदों एननाव दंमोननो दसे माबा अनसुमाया बे दाउ ओमफ्राय जोंहा बे दा लाइट होआखैलै बेवाइ अनसुमाया होनदों लाइट होआखैलै बेवाइ अनसुमाया होनदों ना ओमफ्राय जोंहा बे दाउआ ओमफ्राय जोंहा सन्तोषआ हाय होनदों ना हाय सन्तोष ओमफ्राय जोंहा लक्की जी मान के लक्की जी मान के अच्छा आपको हिंदी आती है बोला आती है तोरा कैसे हो आप मजा अनसु मान के बोला सानसुमा बर' आरोना मा लिरखोलै ओमफ्राय जा अनिन्दाया हाय होनदाना हाय अनिन्दा कैसे हो अनसुमाया जामांगो होबायब्रा बिद्दा होनदो औ होबाय अनसुमाया लाइगामबो बारायदों दो होबायब्रा बिद्दा होनबा जा बर'आ मा होनखो हाय बाजै मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखैनो बिद्दाव दासो संना जानोसै आंना बाजारनिफ्राय फैनाया बावाखै ओमफ्राय जा दैथुना मा होनखो बाजै अनोबा सैथोखौ खोन्थाहरलाय नोङो दिनैसिम फेसबुकआव बेसेबां फैसा मोनखो हा बाजै अनोबा फेसबुकखौनो सालायाखैबा आङो फेसबुकआ नै आंनिया माबानायानो फल' बारायनायानो मास मोनसे माबासोल' जादों आं सिगां सालायाखैनोमोन ना फेसबुक ओरैनो नागारल' दोनोमोन आङो दैथुन बसुमतारी आगोलफोरनिफ्राय सालायबाथ' दाहालागि मा होनो मा जागौमोन मिथिया आरोना ओमफ्राय आङो बावाखैनो दैथुनागै मा होनो फेसबुकखौ फल' बारायनायानो माने आङो इउसखौनो खालामखायामोन आरोना आं ओरैबायदि मानसिमोन ससियेल मिडियायाव माने ओंखारनो मोजां मोनामोन आरोना आङो माने बिराद बायोमोन आरो आं ससियेल मिडियायाव ओंखारनो ओमफ्राय खुगायाबो आंना गिलिरखामोन नालाय मानसिफोरजों माने बारा रायलायामोन आरो आङो माने रायलायामोन माने खम रायलायोमोन आरो खुगाया बिराद गिलिरमोन ओमफ्राय दायो मा होनो इउटुब चेनेल खुलिनानैबो गोसो होआखैमोन आरो आङो सिगाङाव ओमफ्राय माखासे बिदिनो मा बुंनो आरोना दायो नोङो होनबायना पार्सनेल खोथाखौ दा बुं होननानै दायो माबोरै नोंजों रायलायबावनो आरो आङो ना थ' आङो दोनथ'नोसै रायलायबानो बुंथ'ला दैथुनागै ओमफ्राय मा होनखो परिया जोंहा लाइक दं लाइक दान फ्रेन्ड बाय आंना जोंहा परिया थेंक इउ फ्रेन्ड परि फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा बिरदा मा होनखो ओमफ्राय र' दैथुनखौ मा होनो नङाबा बेबायदि माने मा होनो रावनिबोथ' जेनेबा रावनिबो जायाखै ना बेबायदि लाइफआव फैयोबा मोजां गाज्रि मानसि थायो मोजां गाज्रि बुंहरो मानो बुंजानो दोरखार आरोना दैथुनागै मानो बुंजानो दोरखार बेखायनो एसे हासबेन्डफ्रा माबा जानांगौ आरोना गोरा जानांगौ हासबेन्डफ्रा गोरा जानांगौ आङो माने हासबेन्डखौबो बिदि जाजानो लुबैयो आरोना आंनि हासबेन्डखौ बाट बिदि नङाना बेखिनियावनो दोनथ'बाय आं आगै दैथुन ओमफ्राय जोंहा मा होनखो बिरदावा आङो नुवाखैहाय अनसुमै बेवाइ नोंनि लाइकखौ होनदों ना अनसुमै नुवाखैनो बिरदावा नोंनि लाइकखौ जोंहा फोरिया मा होनखो दासो जाहां जादों आङो फ्रेन्ड दासो जाहां जादों आरोना ओमफ्राय जोंहा कबिताया हाय होनदों आरोना हाय कबिता ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो मानो
थगायो नोङो बिरदाव हा होनदों ना मानो थगायो नोङो बिरदाव हा होनदों नै माबाया अनसुमैया जोंहा बिरदावहा ओमफ्राय दैथुना जा मा होनखो इउटुबाव दिनहैसिम बेसे मोनखो बाजै रानि होनदों अदस' इउटुबखौबो आं खिथाखाबायना दैथुनागै आङो गोसो होआखैमोन होननानै ओमफ्राय आङो दायो लाइभआव फैबाय मन'आनो जायाखैना मा होनो मन'आनो जायाखै मा होनो मन' जाथ'वाखैनो मा होनो WTआनो नांबावगौ आरोना बे मा होनो बिसोरनि फैसायाथ' बेसे जानो ओमफ्राय आया बिरदावा जोंहा मा होनखो बेवाइ सना दा मा होनखो दाबोरा आङो नोंनि दुखु दाहाखौ नुबा सहायना थानो हाया बेवाइ सना होनदों नै अनसुमै नोंखौ माबाया बिरदावा ओमफ्राय जा अनसुमैया मा होनगोन आंलाय होबायलाय नोंनि गोसोआलाय बहा आदार जाहैनाय साला होनदों जोंहा अनसुमैया बिरदाव बहा आदार जाहैनाय मोननो नोंनिया माबाया गोसोआ अनसुमै लाइक होनाय टाइमाव आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा गाबखो नामा बिरदावा नै ओमफ्राय जोंहा खन्थाइ नुजाफैदों आरोना रिसार्च बिहरलायथारबाय आं नोंनि लाइफआव फैनो होनदों नोंगौ नामा खन्थाइ थेंक इउ गोजोननाय थाबाय दे खन्थाइ रिसार्च सोब्रबलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा बे मा परिया बेसे गोबाव जाखो फ्रेन्ड एलबि होनाया होनदो आङो माबा 11थानिफ्राय होदों आङो परि एसे खामानि मावदोंमोन आरो आङो ना जियाबो ओरैबायदि अखाबो हादों राननायाथ' रानखाया ओमफ्राय गालाय गुजाय स्र' मावखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दुगैखाबायबो ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो आंनाव बड'आ मा होनदों जारो आंना बाजै इउटुबानो आदसा भिउसल' बारायो लाइक बारा जाया बाजै होनदों ना मानसिफ्रा बिदिनो लाइक होनो नागिरा मा होनो बड' आगै लाइकखौ मानो होआथाय आंबो मिथिया आरोना कमेन्टखौ हरगोन ओमफ्राय लाइकखौ हरा मानसिफ्रा ओमफ्राय लाइक मोनसे थुनायनिथ' जेबो जायाना आंथ' लाइकखौ मा होनो थुखाजोबो आरोना ओमफ्राय सोरनाबा कमेन्ट थांला बिसोरनोबो लाइक होनानै हरजोबो आरो आङो ना फोरिनावबो थांबावलासो खोमा आंना सर्ट भिडिअआव नोंनावबो थांबावलासो ओमफ्राय खन्थाइया जोंहा मा होनखो दासो मोनदों रिसार्चखौ होनदों जेबो नङा दे खन्थाइ ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो गाज्रियाथ' 90% लोगो मोनगोन नों बाजै सना होनदों नोंनायालाय नोंगौ मा होनो दैथुन नोंगौ आं नोङाखौ होनखाया आंबो मिथिखायो आरोना मिथिजोबखायो आंबो माने साननो हानायथ' जेनेबा बैसो जाबायना दैथुनागै साननो हानाय गोहो जाबाय ओमफ्राय बैसोबो जाबाय साननो हानाय माबाफ्राबो फैबाय ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो बड' गाजोला आंजों लोगो दंना गैयाबा आगै होनदां ना बड' गाजोल फोरिजों लोगो दंना गैयानो जोंहा फोरिया सोंदों आरोना खिथाहरदो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो दालाय सामफोर देलाय सनाफोर जयेन जालाय आंजोंबो होनदों ना फोरिजोंबो जयेन जानोनो सोरबा लोगो गैयाबा फोरि बसुमतारिजों बड' गाजोल जयेन गैयाबा मा होनो जयेन जादों नैबे फोरि बसुमतारिजों फ्रेन्डजों ओमफ्राय जोंहा इयारा मा होनदों फोरि फै बामनो होनदों नै इयारा फैनाय लोगो लोगो बामनोसो लिंफैबाय नै माबाया इयारा जोंहा दैथुना जोंहा मा होनखो बिदिला बोरमा दाउ फारामखौ इउटुबनिफ्राय बांसिन रां खामायनो हागोन नों होनदों आयौ बोरमा फाराम दाउ फारामाव हायो हानाया ओमफ्राय नोङो खस्थ'बो जायो नोङो बिनि थाखाय आरो नोंनो गारग्रोनांगोन ना नोङो दैथुनागै गारग्रोनो थाखायथ' सिगाङाव नोंनो नांग्रोगोन ना अबेनि मोनगोन
गारग्रोबासो मा होनो फैगोन ना अबेनि मोननानै खुलिनो दे दैथुनागै नोंजों मा होनो दाथ' रायज्लाय जाजोबाना ओमफ्राय जोंहा मा होनखो फोरिया मा होनखो बामजाया मा गुलु मुलु नों गुलु मुलुनो एयार फाग्ला होनदों आरो ना गुलु गुलु होनबाय जोंहा बामजायानो जा फरिया ओमफ्राय जोंहा अडिसन ना जा मा होनखो Api mam kiti tok mai api ma kiti tok mai ओमफ्राय जा फोरिया मा होनखो इउ आर राइट दैथुन आगै होनदाना औ माबाया फोरिया जा इउ आर राइट दैथुन आगै होनबाय आरोना ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो हाय फख्रि गरम होननानै मिनिफैबाय सोर जाखो बेलाय मिस्टार टाइगारालाय हा मिनिबाय फख्रि गरम होननानै टाइगार बावसो ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो मैयानिया थगाय मारदों दे फ्रेन्ड होनदों आदसा थगाय मारदों आरोना ओमफ्राय माबा फिननांगौमोनहाय मा होनो खन्थाइ लोगो बानायफिननांगौमोन दहायबो अबेनिमोन आं सिनायिखाय ब्लु हरासैहाय माबानानै दारि गोनांलाय ब्लु बिदोंमोन ना गिनानै ब्लु हरासैहाय आङो ओमफ्राय फोरिया मा होनगोन जा बुजियासै खोमालै सानबाय खोमा ओमफ्राय ब्लु हरिखौ ओमफ्राय माबा कमेन्ट हरासै मानसियाबो ओमफ्राय फोरिया र' फ्रेन्ड एसे जाग्रोनि दे होनदो दे जाना लाग्रो दे फोरि यारा जा मा होनखो बिकेसना जिउ आंखौ गोसोखांबा इन्जुर खेबलु बोरायबाय मा होनखो बोराबबाय थायोमोन ना हा होनदो नंगौ नामा इन्जुर खेबलु बोराबबाय थायोमोन आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टार माबाया मा होनखो मिस्टार फोरि फेन्दा गुफुर हा मिनिदों मिस्टार टाइगारा फेन्दा गुफुरनो मिस्टारा ओमफ्राय फोरिया हा मिस्टार सना होनदों आरोना जोंहा माबाया फोरिया ओमफ्राय जोंहा रत्नाया जा मा होनखो बोरै होआ बोरै हाया मा खि होनदोंना मिस्टारा जामाखो एयार लौथि गरम हा होनदो मिस्टार अशोकसो खोमा एयार लौथि गरम होनबाय नै माबाया मिस्टार टाइगारा फोरिया जा मा होनखो मिस्टार सना नोंना गुफुर नंगौना नङा फेन्दाया हा होनना मिनिदों ना नोंना गुफुर नंगौना नङा मिनिनो खन्थाइया जा मा होनखो मिस्टार नोंखौ सोंदों आरोना फोरिया गुफुर नंगौना नङानो ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो आं हले लाइक हराखै दे ओंथि आंनोबो लाइक होआ भिडिअ'आव बिदिनो खालामो होनदाना मानसिफ्रा माने बिदि खिन्थु आङो भिडिअ'आवबो लाइक हरना होयाना बयनोबो मानसिफ्रा कमेन्टखौल' हरो ओमफ्राय लाइक मोनसे थुनायनि मा जायो आं मोनसे हमनो हाया आरोना दुनियाखौबो आरो आङो हले लाइकखौबो होआलासिनो थानाखै आं लाइकखौ हरखाथारो आङो एलबिफ्रावबो आङो लाइकखौसो थुग्रोखायो आरोना लाइकखौ हरखायो आं लाइक होबाय लिरखायो आरो आं मानसिफोरखौ हमनो हाया आरोना दुनियाया माबायदि मा सानो ओमफ्राय बर'जों बर' गोजा आरोना ओमफ्राय एयारा मा होनखो मिस्टार जा राभा नुजाफैदो आरोना नै हाजायाव सना होनदों आरोना ओमफ्राय जायो आरो मा होनखो मिस्टार गाहेन बुथ्रं होनदों गाहेन बुथ्रं आरोना माने बुथुवाखौ होनदों आरो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो फोरि आंना माबायासो गुफुर हा होनदोंहाय फोरि हनै माबायासो गुफुरनो राभाया मा होनखो फोरि लामब्रे होनबाय जोंहा राभाया नै फोरि नोंखौ ओमफ्राय फोरिया जोंहा मा होनखो जागासिनो र' आङो जाग्रोनि आदारखौ दे होनदों आदार जादोंनो फोरिया जाग्रोनिनो ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनदों सिख्लाबा आङो लोगो जागोन आङो फोरि होनदों सिख्लाबासो लोगो जागोननो दैथुना जोंहा दैथुन बसुमतारी आगैया
सिख्लाबासो लोगो जागोन जाहैबाय आरो ना फोरियाव नै ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो मिस्टार मालाबाबो जाया बे मिस्टार बियो हाहा होनो मालाबाबो जायानो बियो हाहा होनबाय जोंहा फोरिया मिस्टारा मा होनखो एयार बिजि गिदिर हाहा होननानै मिनिदों आरोना बिजि गिदिरनो ओमफ्राय मोसौ थुग्रायासो गिदिर जायो बिजिया खन्थाइया मा होनखो एयारखौ आंजोंबो लोगो जानो खिथादो होनो एयार बे खन्थाइ गयारिजों लोगो जादो जोंहा एयार बे खन्थाइ गैयाजों लोगो जा एयार ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो दैथुन आङो दासो 12 बोसोर जागासिनो हाहा होनदों दैथुना गै फोरिया दासो 12 बोसोर सोलिगासिनो नो ओमफ्राय दैथुना जोंहा मा होनखो खस्थ'आलाय नोंनि लाइफआव बखिबाय थानाया मेलेमासो रानगोन नोंना बाजै सना होनदों मा होनो लाइफआव फैनानै रानो राननायालाय दैथुनागै ओमफ्राय खर' साबाय थाग्राया बेमारा खारबायसो आंनिया लाइफआव फैनानै माने टेनसना बारा जायोना थाबाय थाबा सानबाय थाबा उल्थासो आंना उल्था गोजा मानसिया होनदों ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो खस्थ'आ खस्थ' ओमफ्राय लाइफआव फैनानै एसे इन्टारेस्ट थानानै एसे मा इन्टारेस्ट माने बिदिनो मोनसे माबा थायोना मानसिना मा होनो बिदिखौ ओमफ्राय बड'आ मा होनखो बिसिना लाइक होबा आखाइ सायो बिसिना लाइक होबा आखाइ सायो सागोनलै बाजै भिवार्सआ 5K जाबायमोन होनदों 5K जाबायमोन आरोना मानो होनो बायो आंबो मिथिया हमनो हाया आङो लाइकआ खिन्थु खम फैखायो खम फैयो आरोना ओमफ्राय दैथुनखै हराहां साननानै थायो नामा ओमफ्राय मोजाङै दैथुना मा होनखो फेसबुक नेम खोन्था फोरि आंनो होनदों फेसबुक नाम नांगौनो फोरि दैथुननो फेसबुकनि नाम खिथानांगौनो दैथुननो ओमफ्राय जा एयारा एम लिरदों आरोना ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो खन्थाइ नोंहा लोगो हमनो टाइम गैया आरो खन्थाइ नोंहा लोगो हमनो टाइम गैया आरो हाहा मिनिदोंनो लोगो हमनो टाइम गैया नामा होननानै ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो मिस्टार सना देलाय 900 खालामना होलाय होनदों ओइ मिस्टार सना फोरिनिखौ 900 खालामना होनांगौनो जाहां जाहां जादों खोमा आरो ना फोरिनिया नायनि र' आङो फोरि 900 जानो नांबावगौ आरोना दा आं मोनसे बानायहरनो र' लाइकबो थुना हरबाय आंना लाइकआ थांखाथारो नै फोरिनासो लाइकआ बुरजाथार मालाय मोनसे माबा बानायनानै हरबाय आं फोरिनो ओमफ्राय नै भिडिअ'आ ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो एयारा मा होनखो आंना स्कुलनि मास्टारा जा अनखायोमोन होनदो जालायबाय बिदिनो जालायबाय ओइ नोंखौ खन्थाइया साब खालामनो थिनदोंब्रा खालामनानै हर मा होनो एयार खन्थाइ बसुमतारिमोन ने खन्थाइया साब खालामनानै हर लोगो गैया जयेन जानोनो मा होनो एयार जयेन जानो ओमफ्राय जोंहा खकान अरा थाम अकारे बोला समझ में नहीं आ रहा रे ओमफ्राय जोंहा मिस्टारा मिनिदो आरोना मिनिबावो ओमफ्राय बिदि होननानै मिस्टारा जा मा होनखो आंना रिसार्ज जोबनोसै फोरि 12 ओमफ्राय 15आवनो हाहा होनदों आरोना 12टा 15आवनो जोबगोन आरोना ओमफ्राय मिनिबाय रिसार्ज जोबनोसैनोहाय मिस्टारनिया मालाय 12टा 15आवनो ओमफ्राय जों पकां मा होनखो हाय सिस्टार सो किउट बोला थेंक इउ आई लाभ फ्रम मणिपुर बोला आप मणिपुर से है ओमफ्राय जोंहा
मिस्टारा मानखो हारि उमा हर होनबासो हरगोन आइदि हा होनदां उमा हरबासो हरगोन नोहाय आइदिखौ मिस्टारा हरै ओमफ्राय जोंहा मिस्टारा बायबाय दे होनदाना बायबाय लाबाय मिस्टारा नै आइ एम बिजि होनदो बिजिनो मिस्टारा बायबाय दे मा होनो मिस्टार ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो खन्थाइ लोगो जाग्रो खालार गैया होनदों खन्थाइ मा होनो साब खालामग्रोनांगौनो खन्थाइ लोगो ओमफ्राय बे हरगोननो बेयाव हरगोन इयो हरखागोन आरोना खन्थाइ माबा इयारा मोजां इयारा मा होनखो आङो ओंखारथ'बाय होनदों बे हरना होफिन दै इयार मा होनो राभाया जोंहा लाइक दानबाय थेंक इउ राभा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जा खन्थाइया मा होनखो ब्लु होना होदो ए आर रायदाव अफिसियेलखौबो होनदों ना आं बेनो ब्लु होआहाय एरनो होनदो खन्थाइ नों साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन लोगो ओमफ्राय बे हरगोन बियो ओमफ्राय जोंहा पुर्निमायाहाय होनदों हाय पुर्निमा राभाया जोंहा मा गोसोमा गुफुरलै आइ एम गयिं होनदों ना मा गोसोमा गुफुरलै आइ एम गयिं होनदों आरोना गोसोमा गुफुर मा गोसोमा गुफुरब्रा राभा दा जा खन्थाइया मा होनखो मैया थगायनाया मा नाममोन फुल नेमखौ खिन्थाहरलाय आंबो खालामफिनगोन होनदों र' नायनो आङो नो मबाइलावसो नोंनिया मा होनो नोंनाव मा नाम लिर नोङोथ' बानायाखै होनखादोंना मेसेज हराखै नामा मेसेज हरदों नामा खन्थाइ नोङो मेसेज हरदोंबा बे मेसेजनि नामखौ हरबासो हमनो हागोन आङो माबामोन आरोना बिजयमोन नामा बिजय नङा ने बिजय नङा माबासोमोन नायनो आङो र' नोंनो मा नामजों हरनायमोन खन्थाइ बिजय बिकासआ नङामोन ने मोनसे दंबावोमोन मोनसे नाम बे बिजय बिकासआथ' गावनि चेनेलजों साब खालामखादों ओमफ्राय बे नङा र' मोनसे माबासो मोनसे मा नाम मोनथाय आंनि मेसेजावसो थागोन बेनि नामा आइडिजोंसो बानायहरखादों नालाय बियो बे मेसेजावसो थासिगोन नै बेयाव गैया नै बिनिया दायो लिरनानै दोननानै मा होनो एलबि होनायाव गाबोनफोर फैबा खिथाहरफिनगोन दे आङो खन्थाइ माबासोमोन बेनो आइडिजोंसो बानायहरखादोंदां मानसियाबो आंनिखौबो आइडिजोंसो बानायहरदों बियो र' मा नाम मोनथाय नामाबो गोलावथारना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो दैथुना फोरिया 100% खानाय गोलाव नोङा बे खानाय गुसुंखासो गासो होनदों फोरि नोंखौ नै खानाय गोलाव नङा सानबाय खानाय गुसुंसो सानबायहाय फोरि ओमफ्राय जोंहा बक्सकारा जोंहा मा होनगोन नोंनि नामा मा होनदों ना आंनि नामा बिश्वकबि राभाया जोंहा बडि देखायबाय आरोना ओमफ्राय स्टिफेना जोंहा मा होनखो what tribe are you बोला है जा मिस्टारा मा होनखो खन्थाइ साबदान प्लिज रिटार्न मी होनबाय खन्थाइ नोंखौ जोंहा नैबे मिस्टार अशकआ साब खालामबायमोननो ओमफ्राय बेग बिबाय आरोना खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो मानोना हिन्जाव मानसि मालाबाबो जारि मा होनखो हिन्जाव मालाबाबो मानसिया मालाबाबो जारि कमेन्ट खालामा फोरि होनदों गाज्रि मा होनखो गाज्रि होनदों आरोना जारि कमेन्ट खालामा फोरि होनदों आरोना जरि कमेन्ट खालामा फोरि होनदों ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो लिंकखौ खिथादो आरोना राभायाबो ब्लु देलायखानाय बोखाराखै खिथाबावबायसो नामा ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो हेल' ओइ बोला है हाय सनजित
देव वर्मा कैसे हो सोगोमसारा जामानखो जाखांबाय आब' होनदो जाथ'वाखै आगै सोगोमसार ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगो आइदि हर बिके सना होनदो नांगौ नामा नांगौ होनदो र' ओमफ्राय आरजिया मा होनदो जा हेलौ आब' होनदो ना हेलौ आगै जोंहा मिस्टारा मा होनखो pipi bolare raga oke raga pen Pandra L where are you from baby bola from मैं असम से हूँ असम से राघव पंद्रा ओके मैं आसाम से हूँ खन्थाया जाहानखो मिस्टार अशोक साबस्क्राइब खालामबाय आङो नटिफिकेसनबो होना लाबाय होनदाना नटिफिकेसनबो होना लाबायनो माबाया जा खन्थाया ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो थेंक इउ खन्थाइ होनदो आरोना थेंक इउ होनबाय जा मिस्टारा सेम टु इउ खन्थाइ होनदो आरोना सेम टु इउ होनबाय ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो इउ आर मस्ट वेलकाम मिस्टार अशोक होनदो आरोना जा माबाया खन्थाइया ओमफ्राय जा नै निउ लिरबाय माबाया रसमकुला जा निउ लिरदो आरोना सापर्ट मी मा होनो सापर्ट मी लिरदो आरोना नैबे रसमाया दहाय ब्लु बिनाया बेनोमोन आरोना आं माबा गिनानै होआसैहाय ओमफ्राय जा नायलाय सोरबा नायनोबा बे रसमाकुलखौ माबायदि ओमफ्राय जा मिस्टारा अनदों थेंक इउ चिरां सरि अन लिरबाय आरोना चिरां लिरबाय जोंहा ओमफ्राय जा गणेशआ जोंहा मानखौ अयबाजे होनदों आरोना गणेश बिबोनां बुंदो दे जा रसमाया मानखौ लाइक दान बोला थेंक इउ भेरि माच लाइक देनि के लिए रसमाकुल जा मिस्टारा मानखौ चिरां लिरबाय आरोना ओमफ्राय उदालगुरि लिरबाय ओमफ्राय जा खन्थाइया मानखौ माबायदि AR होनदों आरोना माबायदि AR होनदों ओमफ्राय मिस्टारा जा एरा बर'सो खन्थाइ बे हरगोन बियो होना मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन बे हरगोन बियो नोंनो माबा हराबा नाम्बारखौनो हरना दोनदां नोंनो बे हराबा नाम्बार हरना दोनसै होनदो ओमफ्राय मिस्टारा जा मा होनदो सापागुरि होनदो आरोना जा मिस्टारा ओमफ्राय जोंहा रसमाकुला ब्लू प्लिज होनदो आरोना ब्लू दे दिया रस्मा अगर किसी को मतलब किसी से आपको ज्वाइन होना है तो आप हो सकता है किसी रसमाकुल मिस्टारा जामान गो मासपाट लिरबाय आरोना समिरा जामान गो आब'आ अबेनि जाखो होनदों आं आसामनि आगै जा मिस्टारा उदालगुरि लिरदों आरोना रसमाया जा ब्लू प्लिज बोला ब्लू दे दिया ओके ओमफ्राय जा मिस्टारा मानखो चिरां लिरदों आरोना सापागुरि लिरबाय जा मिस्टारा ओमफ्राय जा खन्थाइया मानखो मिथिखायो होनदो मिथिखायो आरोना ओमफ्राय जा मानखो चिरां माबाया मिस्टारा चिरां लिरबाय मासपाट लिरबाय जा मिस्टारा जा रिपमा जा ओंखाम जाबाय नामा आब' होनदोंना ओंखाम जाथ'वाखै मा होनो रिपन आगै दैमारि जाथ'वाखै खन्थाइया जा मा होनखो मेसेज हरदोंमोन दाफ्लि केट एकाउन्टजों होनबाना डुप्लिकेट एकाउन्टजों होनदों डुप्लिकेटजों बे डुप्लिकेट एकाउन्टखौनोथ' डुप्लिकेटजोंसो मेसेज हरबाय नालाय बियो नोङो बैखौ साब खालामबायना आंनावबो बेजोंसो हरदोंब्रा बियो आंनावबो बेजोंसो हरदों बियो ओमफ्राय जोंहा मा अरिजिनेल नामाबो मामोनथाय ओमफ्राय बिजयजोंथ' साब गैयामोन ना नोङो ओमफ्राय बिजया देन मा होनो मेन चेनेलजों साब खालामदो आरोना आंनिखौ ओमफ्रायो आङो मैया मोनायावसो बानायहरबाय आं बिनिखौ ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो मा गुफुर ओइ मा होनो खन्थाइ ओइ बैनिया नोङो जायखौ साब खालामदों बेथ' भिडिअ नागारगोन ना ओमफ्रायो बेथ' नोंनाव फैगोन ना भिडिअआ खन्थाइ बे भिडिअआव थांदोब्रा नोङो खन्थाइ मिथिबाय भिडिअआव थांनानै बानायहैदो आं बानायहैफिनदो बे भिडिअ नागारबा नोंनाव फैसिगोन ना
ओमफ्राय जा राभाया मा होनखो एसे बेलेगबा नोङो आन्दाज खालामनानै माबानानै हरफिन होमबासो मोनसिगोन नाबा मोननाय नङा भिडिअ नागारबाय जानांगौ नोङो नागारदों जानांगौ माबा नोङो आन्दाज ला खन्थाइ ओमफ्राय जा राभाया मा होनखो मा गुफुर मा गोसोम होनदोंलै होनदों आरोना मा गुफुर मा गोसोम मिथिलाहाय आंबो राभा दा ओमफ्राय मिस्टारा बिके फेसबुकआ आंखौ फल' खालामाखै नों होनो होद फल' खालामनायब्रा मिस्टार माथो खनसे खालामफिनबा आनफल'सो जागोनलाय खालामबायब्रा खालामखानायसो मिस्टार ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों दे बाय बाय होनदों ना ए बाय बाय दे मा होनो मिस्टार ओमफ्राय खन्थाइया मा होनगोन बेनि बिजय बिकास आरो सासे दंबावोमोन होनदों बिजय बिकास ओमफ्राय सासे दंबावोमोन औ हेलौ ओमफ्राय याम्मी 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 इनकिबि मा आइडि ना मा जाखोब्रा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो खन्थाइ खन्थाइ आनसाब जाबाय दायो नोंनि भिडिअ नायाखै नों होनदों खन्थाइ आनसाब जाबा दायो खन्थाइ आनसाब जाबा दायो नोंनि भिडिअ नायाखै नों होनदों आरोना खन्थाइ आनसाब जाबा बियो नोंनि भिडिअ नायाखै नों बियोथ' जाया बियो दायो नोंनि भिडिअ नायाखै नों होनदों आरोना जा माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा हाय लिरदो आरोना हाय ओमफ्राय जों खन्थाइया मा होनखो LB आव बोरै फुल भिडिअ नायजागोन दे होनदों औ सर्ट भिडिअखौ माबाना मा होनो सर्ट भिडिअखौ माबानांगौ माबा खन्थाइ हाफेनल' जों लंपेन्ट है गद्रेज में जों सर्ट भिडिअखौ लं भिडिअआव आङो ओरै खालामो आङो लं भिडिअखौ ससे देखायनानै मा होनो साब खालामो आरोना ओमफ्राय सर्ट भिडिअखौ नायनानै हरबाय हास्लाबाना बे माबायाव LB आव थानायाव लं भिडिअआ गोलाव जायोना ओमफ्राय होमबाबो 2 मिनिटनिसो नायनानै बानायनानै हरो आरो आं ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आदसा हेलौ भाबिजि होननानै बिदि नायबाय आंनो ब्रकेन देबारजि हेलौ ओमफ्राय खन्थाइया ओं मा जुद बेलाय जा खन्थाइया जा मिस्टार अशक होनदों आरोना मिस्टार अशक होनदों ओमफ्राय जोंहा माबाया मा होनगोन नागाया हेलौ होनदों ना हेलौ नागा ओमफ्राय जोंहा नागाया अके होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो नायजायो माथो आंलाय नोंनिखौ बोथोर नायना कमेन्ट हरखो हो खन्थाइ होनदों बियो LB आव गोलाव जागोन ना नोंनिया बारा गोलाव नङा नोंनियालाय मिस्टारनि गोदाना ओमफ्राय जोंहा नोंनिखौ नायबायनो खन्थाइ दायो नायफिनदो दे खन्थाइ होनबालाय नायनानै हरफिनदो दायो मिस्टार अशकनिखौ जा ब्रकेना I am coming only like okay भाबिजि बोला है ओके थैंक यू ब्रकेन देबरजी ओमफ्राय लाइक देने के लिए नागाया जा ओके बोला है नागा ने गुड बोला है ओमफ्राय जोंहा कृष्ण गदा जा हाय होनदों ना हाय कृष्ण ओमफ्राय जोंहा नागाया मा होनगो अक्षय खाना खा लिया क्या अच्छा अशोक खाना खा लिया क्या बोला है नागा ने पूछा है अशोक आपको खाना खाया कि नहीं खाया अशोक खाना खा लिया क्या पूछा है नागाया ओके लिखा है मिस्टर राजा बाय बाय ऑल आइडिबो हरा होनदों रागा जोंबाय आरोना आं हरगोनब्रा बिके लिरनानै हरगोन र' गोबाव नांगौना बिदियाव रोङा माने टाइम नांगौना मिस्टार माबाना हरगोन आङो बिके लिरनानै हरगोन आं ओमफ्राय हरगोन आङो आरो ओमफ्राय र'
बेजोंबो गैया खोमा नोंनाबो बेजोंबो गैयाथ' आरो मोनसे बानाय मोनसे बानायना हरगोन र' मोनसे बानायबाय नै माबा लाइटबो होबाय बेलखौबो थुना होबाय ओमफ्राय आयु कमेन्टबो हरनांगोन ना कमेन्टआबोथ' दासो माबानि कमेन्ट जायैनि माबाखौ रोंबाय आङो र' सर्ट भिडिअनिखौ बानायनायनो आङो र' सर्ट भिडिअनिया जायोना जाया ओमफ्राय जा बाय बाय होबाय आरो ना ब्रकेना लाइक दान होनबा भाबि जे बला थेंकिउ ओमफ्राय मोनसे बानायहरबाय दे आङो माबा मा होनो मिस्टार अशक ओमफ्राय नागाया जा अन थेंकिउ अनसाक अनसाक बा फा लिखारे नागाया जा अन नागा जा अके अन है थेंक यू नागा जी ओमफ्राय जा खन्थाइ मानखो उसने बोला कि वीडियो वॉच नहीं किया है अगर सब्सक्राइब नहीं हुआ तो मेरी गलती नहीं होगा बोला उसने बोला कि वीडियो वॉच नहीं किया अच्छा वीडियो वॉच नहीं किया ओमफ्राय अगर अनसब्सक्राइब नहीं हुआ तो मेरी गलती नहीं होगा अच्छा ओमफ्राय माबाया मिस्टारा जा मा होनखो बाय बाय ओंथि सना होनबाय आरो ना बाय बाय होबाय जा मिस्टारा बाय बाय नागाया जा अन बाय नागायाबो अन होनबाय जा नागाया रो रहा है किया हुआ ओमफ्राय जा कहा से जा मान के आप कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ आसाम से ब्रोकेना मान के मैं आसाम से हूँ मतलब ब्रोकेना क्या लैंग्वेज बोल रहा है रे बाबा हा हा बोला रे बता मतलब बोरो लैंग्वेज बोल रही हो रे ब्रोकेन नागाया अन बाय थेंक यू नागाया गुड होनदों ना गुड होनबाय नागाया गुड बोला ओमफ्राय जा सन्जिबा हाय बा बोला हाय बा ओमफ्राय जा रसमकुला जा न्यू बोला है रसमकुला जा सपोर्ट मी बोला रस्म सपोर्ट मी बोला अब किसी को साफ करके बोलो कि मैंने आपको साफ किया है ऐसे मैसेज कीजिएगा आपको साफ मिलेगा रस्मा कुल ओमफ्राय जमान नागाया हमको भी ब्लू डीजे का बोला रे दे दिया नागा फैजा सपोर्ट बोला है नागा को ब्लू डी दिया मैंने सपोर्ट मी बोला रस्मकुल ने सानसुमाया जामान के लाजिया हो होनदों माखौ लाजिनो मा होनो आगै र' ओंखारनाय naga oke Mr. Ana lirbay oke bye welcome Thai naga ओमफ्राय सानसुमा बसुमतारी आरोना आइडि गथ'सो ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो हाउ इतना लं लायन हे रे बाबा ना खाफाल नुबाय आरोना ओमफ्राय नोसोर दान होनदों ना थेंक इउ ओमफ्राय जा एसबिया मा होनखो अशक लावथि गरम होनदों ना अशकआ गैला थांलाय लांबाय खोमा ओमफ्राय जा हाय आब' नाइस होनदों ना बर' आरोना ना मा जाखो रै नसार हाय आब' नाइस होनदों जा गैया
नागाया जा ओके ओके लिरबाय ओमफ्राय जा नागाया हा हा मिनिबाय नागाया गुड डान होबाय एसबिया जा रस्मा कुल साबधान प्लिज रिटर्न बोला है रस्मा एसबी बोडो ब्लॉग ने रस्मा कुल साबधान प्लीज रिटर्न बोला रिटर्न दे दो रस्मा जी रस्मा कुल रस्मा ने बोला न्यू रस्मा ने ओके बोला रस्मा कोला सपोर्ट मी बोला ओमफ्राय एस बिया जा मान गो रस्मा कुल रिटर्न बोला रिटर्न दीजिएगा रस्मा कुल एस बी ने आपको मतलब सपोर्ट किया है रिटर्न बैक दीजिएगा ओमफ्राय जा माबा एस बिया मान गो जा अशोक मा होनोमोनलाय उसुता फिसा होनबाय आरोना मैया मालिना हरदोंमोनलाय ब्रकेना मा होनगो अनलाइन ऑफलाइन में जा रहा है रे बाबा टाइम शॉर्ट है मेरा अच्छा इवनिंग में मिलेगा बाय बाय बोला ओके ओके ब्रोकेन देवर जी बाय बाय ओमफ्राय जा मोनथाया मानखो मोनथाय देव बर्माया मेसेज काट किया है एस बी मान के जा आबो बख्री आबो बख्री गरम होनदो फख्रि गरम होनदो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि आबो होनदो आरोना ओंख्रिया जोंनिया जोगोनार एस बि आगै मा संनाय जागोनथाय होनदो ओमफ्राय ना दं आरोना ना लाबोदों ओमफ्राय एस बि आ जा मा होनगो अशक लावरा होनदो आरोना एस बि आ गैया अशकआ खारबाय खोमालै मिदि मदीना आराजा मान के लाइक डान दीदी जी बोला थैंक यू वेरी मच लाइक देनी प्लीज ब्लू दीदी बोला ओके दे दिया है मदीना दे दिया है मदीना प्लीज पिन कर दो हमको दीदी बोला अच्छा पिन कर दिया है ओमफ्राय जा सिना हिट होनदारना हिट होनबाय सिना ओमफ्राय जा मनिरा मा होनखो हाय आब' आं दसे स्कुलनिफ्राय स्कुलनिफ्राय होनदाना फैदों ओमफ्राय स्कुलाव फैदों लाइक दानदो दे थेंक इउ मा होनो मनिरा आगै गोजोननाय थाबाय आगै सोलाबा लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा सिना हिट आब' होनदों आरोना ओमफ्राय सिना जा मनिरा मा जा गुड आं दा फैगोन होनदों दे ओमफ्राय जा मेडिना आर मार्क प्लीज पिन कर दिया है मोहेश आजा हाय बोला हाय मोहेश रश्माया 20 मतलब ऑन है तो ओमफ्राय जा मेडिना मन के लाइव पोस्ट कमेंट चेक बोला अच्छा कमेंट चेक करना है मैं तो अगर मेरे को अगर आपने सब किया है तो कमेंट छोड़ के जाइएगा बाद में रिटर्न दे दूंगी ओके मेडिना आर मार्क मोरक ना ओके कमेंट छोड़ के जाइएगा मेरी वीडियो में बैग दे दूंगी आपको अभी मैं मतलब एलबी रखने के बाद बैग दे दूंगी कमेंट नहीं चेक नहीं कर सकता मैं मेरा मोबाइल एक मोबाइल है मेरा ओमफ्राय जा नागाया अन आरोना थैंक यू नागा अन नागाया जा मान रश्मा कुल आपको भी सपोर्ट किया है बोला रश्मा कुल आपको नागा ने सब किया है रिटर्न बैक दीजिएगा रश्मा कुल ओमफ्राय जा मेडिना माय वाइफ विंटार संगमा मिक्स टीवी सिस्टर बोला माय वाइफ विंटार संगमा मिक्स टीवी सिस्टर अच्छा ओमफ्राय जा नागाया अन दो आरोना ओमफ्राय जा नागाया अन रश्माया न्यू लिखा है अन सीना जा रश्माया ज्वाइन मी बोला है आपको ज्वाइन किया है ज्वाइन नागा ने ज्वाइन किया है आपको रिटर्न बैक दीजिएगा रश्मा
ओमफ्राय सपोर्ट मी लिखा है रस्मा कुल ने मेडिना आराम से अमन का प्लीज न्यू फ्रेंड ज्वाइन मी प्लीज अभी रिटर्न बोला अभी रिटर्न करेगा वो भी प्लीज इसको भी सपोर्ट करिएगा यहाँ पे मतलब चिन्ह लगा हुआ है ना इसको सपोर्ट करिएगा वो भी रिटर्न करेगा ओमफ्राय जा प्रहलाद राजा मान के where are you from what is your name बोला है from मेरा मैं असम से हूँ मेरा नाम विश्व को भी है ओमफ्राय जा मेडिना या जा मांग ओके थैंक्स दीदी बोला है ओमफ्राय जा बायदिसिना माने सिमन हेलो बोला है हेलो हेलो ओमफ्राय जा मेडिना आरामान के ओके क्रेडिट्स ही है हिम बोला ओमफ्राय जा एमान के गुड आफ्टरनून ऑल माय डियर फ्रेंड बोला है मतलब एम मुसाहारी ने गुड आफ्टरनून बोला राजेश्वर जा हाय ना हाय राजेश्वर एसबिया जा मान के मेडिना साहब प्लीज रिटर्न बोला मेडिना आपको एसबी बोडो ने सब किया है रिटर्न बैक दीजिएगा बाद में मिलेगा इस भैया के ऊपर में मतलब सास हुआ है ना इसको ले लो मेरा रूम में नहीं उधर ओमफ्राय जा मीडिया आपको एसबी बोडो ने सब मतलब सब किया है रिटर्न बैक दीजिएगा ओमफ्राय जा एसबी अमान के लाइक दाना बन दाना ओ दे थैंक यू गोजोननाय थाबाय दे मेडिना जा अमान के एसबी बोलो ओके एसबी बोलो ओके ना ओके बोला एसबी बोरो ओके बोला इसको नहीं मिला इसको नहीं मिलेगा ओमफ्राय जा कविता अमान के हाय क्यूट बोला कविता ने राजेश्वर जा हेलो बोला है हेलो ओमफ्राय जा नरेश जा अमान के हाय ओमफ्राय जा अमान के सिमुआ हेलो हेलो आई एम बैक बोला है कमेंट नांथालायबाय दं हाय गैलालाय इसको मत लेना बोला मैंने समझा हेलो आई एम बैक बोला है देन होने दसेयावलाय दसेनि उनाव नों मोनसिगोन खुलाय माबानायनो र' बेखौ आंनो नाङा बे जाया आंनाव बे सोलिया गज्रिया ओके नोंला ओमफ्राय मेडिना मान गए एसबी बोरो कमेंट चेक प्लीज बोला एसबी कमेंट चेक करने के लिए बोला है मीडिया ने कमेंट चेक करो हेलो गाइस लोग कौन है मेरे लिस्ट में प्लीज कमेंट कीजिएगा गंटा तो से हेलो कौन है आ जाओ कमेंट करो लाइक करो ओमफ्राय जा मीडिया मान गो नागा व्हाइट कमेंट चेक प्लीज बोला है नागा कमेंट चेक करिएगा मीडिया आर ने मतलब रिटर्न दिया है बैक दिया है कमेंट चेक करो नागा बाय सिमियोना मानदो सिमियोना मानगो ए गइला लै गइला नामा सिमियोना मानगो मैं भी हूँ बोला ओ आप ही हो सुबके से देख रहा है ओमफ्राय जा सोमखोरा मानखो मा ओंख्रि जाखो बाजैनो ओंखाम जाथ'वाखै सोमखोरा गै हेलो गाइस लोग कौन है प्लीज रेलवे स्ट्रीम में ज्वाइन हो जाओ मेरे रेलवे स्ट्रीम में
ओंख्रि जाखो होनबाय सिमोना आपको देख रहा है बोला आपको देख रहा है बोला है सिमोन ने अच्छा मुझे देख रहा है मजा मीडिया और मान गया न्यू फ्रेंड join me please join me अभी रिटर्न बोला है न्यू फ्रेंड कौन कौन है ज्वाइन हो जाओ मीडिया आर से मतलब वो रिटर्न करेगा सबको बैक करेगा ज्वाइन हो जाओ सन्तोषा जा हाय नरना हाय सन्तोष ओमफ्राय जा दाया जा मांगो दा साइनी शॉर्ट आप सीन से हो क्या बोला मैं सीन से नहीं हूँ मैं सिमोना मान जोंहा उनका जा इतना खूबसूरत है आप नजर नहीं हट्टी बोला नजर नहीं हट्टी के बड'लेण्ड नुजाफैदों दिनै बाजै दिनै बाजै गुमा गोथावखौ समायना नुथारदों होनदों नंगौ नामा बड'लेण्ड बिफा बड'लेण्ड बिबोनां बिसोर बड'लेण्ड हेलो कौन है लोगोफोर सोर दं आंनि स्क्रिनाव कमेन्ट खालामदो लाइक खालामदो बाबा फिसा हो भलिउम खम करो सिमोना करे ऐसे क्या हुआ सिमोन क्या हुआ थांग बाहर निकाला बाहर निकाला निकाले रे हेलो फिसा होलै बाबा मेरी लाइक कमेंट कर दिया सिमोन लाइक कमेंट माबा मानदो जा बड'लेण्डआ साबैसे दङ बाजै उन्दैफ्रा होनदों उन्दैया सासेल' बड'लेण्ड बिबोनां आंनिया सासेल' आरोना ओमफ्राय जा सिमोना लाइक कमेन्ट सब कर दिया बोला ऐसा है थेंक इउ सिमोन ओमफ्राय जा आयु मा नामलाय बर'आलाय ST बर' हाय मा खालामदों आब' होनदों ना मा होनो जेबो खालामाखै आगै ओमफ्राय जा सिमोन आपको देखे खुशी हो रहा है रे बोला रे हे ऐसा है क्यों खुश हो रहा है क्या हुआ जी हेलो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो जा हालौग्रा ना गायग्रा हालौग्रा ना गायग्रा ना हालौग्रा बड'लेण्ड हालौग्रा आरोना ओमफ्राय जा सिमना मा होनखो वेलकाम जि देरना वेलकाम जि होनबाय ओमफ्राय जा बर'आ ओंखाम जाबाय नामा आब' होनदों ना ओंखाम जाथ'वाखै आगै ओमफ्राय जा मेडिना आरा जा मा होनखो क्या बोला सिमोन रिटर्न प्लीज कमेंट चेक बोला है सिमोन आपको मतलब मेडिना आर ने सब किया है कमेंट चेक करने को लिए बोला है कमेंट चेक करिए कमेंट चेक करो मिस्टर आजिर वारि मानगो मोजां ना खबरा होनदों खबरा मोजां मिस्टार आजिर वारि खबरा मोजां नोंना माबोरै ओमफ्राय जा बड'लेण्डआ जा मा होनखो दे होनदों ना जा
Tunu song zaman ke tunu sang Jamira hai ndarna hai tunu kaise ho ombrai ja Simona man oke ndarna ombrai Bodolena खय बोसोर जाखो दाना 6 बोसोर बड'लेण्ड बार्थडे नै अक्ट'बर ओमफ्राय अक्ट'बर बार्थडे आरोना 17 बार्थडे ओमफ्राय 6 बोसोर 17 मा होनो बार्थडे बा 6 बोसोर जानोसै आरोना ओमफ्राय जोंहा माबा सिमना मा होनखो लासि सेनाखि हा नीन লাগি सेनाखि दाना नीन नीन লাগিছে অলপ অলপ বৰষুণ আহিছে না ঠাণ্ডা ঠাণ্ডা শুব মন হৈছে ৰে ঠাণ্ডা ঠাণ্ডা নীন আহিছে অলপ অলপ Medina Ara on danana thank you on रखने के लिए नन ऐसा देख रहा है अमन किंग अमन किंग रो रहा है क्या हुआ है बड'लेण्डआ जामोन के नों बिदि एलबियाव फैनो गोबाव इन्टारेस्टिं मोनोना नों बिदि एलबियाव फैनो गोबाव होनदोंना इन्टारेस्टिं मोनोना होनदोंना मोनोखौनो होननांसिगोन आरोना बड'लेण्ड माथो होनबावनो मोनो होननांसिगोन जा एना मा होनखो लाइक डान सिस्टार होनदोंना थेंक इउ सिस्टार मा होनो गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय सिमना जा मा होनगौ অলপ ঘুমাই যা होनदोंना অলপ ঘুমাই যা এতিয়া টাইম নাই ঘুমাबा टाइम নাই दे ओमफ्राय जा सुरस हाय होनदोंना हाय सुरस जा अमनखौ हाय बोला रे हाय अमेन किं ओमफ्राय जा माबा मानखौ हेल' थांबाय नामाब्रा बैसोलाय माबाना होनसैमोनलां बैसिनखौ सिनायाबो माबो हेल' बोला रे हेल' मिस्टारा जा मा होनखो मोजाङैनो दं मा ओंख्रि मोजाङैनो दं मा ओंख्रि जानायमोन नोङो सानफ्रोमबो एलबि फैयो नामा होनदों सानफ्रोमबो फैदों आङो फैदों मा होनो मिस्टार सानफ्रोमबो फैथ'गासिनो आरोना ओमफ्राय ओमेना अपी आवाज बहुत प्यारी है बोला अपी आवाज बहुत प्यारी है बोला आपकी आवाज बहुत प्यारी है हे थैंक यू जो अखं वाई आई एम लव यू बोला है ओमफ्राय जो सिमना मान के बहुत टाइम आसे हाँ आसे टाइम तो आसे माने এতিয়া आरो ভাত চাত মানে খাব লাগে না ভাত বানাবা লাগে আৰু ভাত বানাই খাব লাগে আৰু দে ओमफ्राय আমি मेकअप एमफ्रिया हाय होनदोंना हाय मेकअप बड'लेण्डआ आंखौ जा मा खालामो आदाया नोंना मा मावो होनदोंना नोंदाय माबा मा होनो डिफेन्सआव मावो आरोना मा होनो बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा मिडिया आरा जा मा होनगो अमन किंग आप प्लीज रिटर्न कमेंट चेक प्लीज बोला है अमन आपको मीडिया आर ने मतलब सब क्या है कमेंट चेक करने के लिए बोला है कमेंट चेक करिएगा कमेंट चेक करो अमन किंग
ओमफ्राय जा सुरसा मा होनखो कहा ना हो गया कहो ना हो गया अच्छा गाना ओमफ्राय जा सिस्टारा अन आरोना बड'लेण्डआ आदाया राग जायाना नोंखौ बिदि एलबियाव फैबा राग जानो रोङाहाय माबा इन्टारेस्टसो मोनो माबा थिनोसो ओमफ्राय जा एना मा होनदों अनदों जा सिस्टारा ओमफ्राय जा गबिन्दाया मा होनखो कट तुमार होनदोंना सापागुरि आसाम में सापागुरि गबिन्दा ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो आङो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों होनदों दिनैसो फार्स्ट टाइम आरोना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा मेदिना आरा जामानखो सिमन प्लिज रिटार्न मी होनदों ना सिमन रिटार्न हरनो थिनदों आरो ना सिमन मतलब रिटर्न प्लीज बोला है मेदिना आर ने रिटर्न प्लीज बोला रिटर्न करो ओमफ्राय जा सिमना मा होनखो रुटि ला बाट नाकि रुटि राति ला राति माने राति ले पाट नाकि ओमफ्राय जा सिमना मा होनखो ओमफ्राय जा सुरेशआ मा होनखो तय बिसो फाल आसे तय बिसे फाल आसे बोल अकमया तय बिसे फाल आसे है ना ओमफ्राय जा मिलना जोंहा हो होनदों आरोना हो सोंदों आरोना ओमफ्राय जा एन हाउस सिस्टारा अन थेंक इउ सिस्टार जा के सेदामा के हाय आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ मिलोना जामन के हिंदी में बात कर सकते हो बोला हाँ थोड़ा ओमफ्राय जा मीडिया आरा इसे देख रहा है ओमफ्राय जा यासु मन का हम लोर लिख रहा है ओमफ्राय जा अर्जुना मा होनखो प्लीज सिंगिंग ककबरक सॉन्ग बोला आता नहीं है त्रिपुरा का नहीं आता है मतलब नहीं आती है अर्जुन ओमफ्राय जा एना सिस्टार मा ओंख्रि संगोन सिस्टार माना ओंख्रिखौ मा संगोनथाय ओमफ्राय सिस्टार माबा ना लाबोदो आरोना जोगोनारसो संबाय खोमा एनहा सिस्टार ओमफ्राय जा सिमना जा मानखो दे बोला है ओमफ्राय जा टकेन्द्र जा मानखो हाय ना हाय कैसे हो ओमफ्राय जा मेदिना आरा जा हेलो हाय ओमफ्राय जा एन हाउस सिस्टार जा अन होनबाय अकं जा हेलो बोला है अकं हेलो बड'लेण्डआ जा मानखो जा गामियावनो थायाना ओमफ्राय कमफिनाव थायो गामियावनो थायो ना केमाव थायो केमाव थायो माबाया मा होनो हासबेन्डआ आंना केमाव थायो बड'लेण्ड ओमफ्राय जा फुदि फ्रेन्डआ जा मा होनखो एमजि लोगोआ फुदि एमजि लोगोआ मा ओंख्रि होनदों ना ओंख्रिया जोगोनार जोंनिया ओमफ्राय ना दं आरोना मा खालामखो नाखौ ओमफ्राय जोंहा लोगोआ मा होनखो लाइक होनबाय आरोना थेंक इउ लाइक ना लुक ओमफ्राय लाभ आदसा बे बेलेगसो लोगोआ जोंहा लुक लिरदो आरोना ओमफ्राय अखङा जा मांखो लाभ इउ बोला हे जा एमजि लोगोआ मा संखो लोगो होनदों ओंख्रिया जोंना माबा जोगोनार लोगो ओमफ्रायो
हाँ दिफुरा साजा मांडे हेलो दीदी कैसे हो आप नमस्कार ना मैं अच्छी हूँ आप कैसे हो दिफुरास नमस्कार मजा एम लोगो मान एम जि लोगो लाइक लोगो होनदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय लोगो एन जा सिस्टारा मानखो अखा हासि माने हागासिनो जोंनियाव होनदों बिराद हाथारदों नामा माने सिस्टार हानाया जोंखिबो हादों आरोना अखाया ओमफ्राय बांद्राय गोसा नङा आरो जा आखां मामान जा लाभ इउ बोला हे अरे जा एम जि सिस्टार लोगो अन ओमफ्राय दानसोराङा जा मा होनदों जाखांबाय नामा आब' होनदों ना जाखांथ'वाखै आगै दानसोरां एसआ जा मा होनखो हाइ लाइक दानदों ना थेंक इउ एस लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दा दिफुरा साजा मा होनखो हेलो एन हाउस दीदी कैसे हो आप नमस्कार बोला है दिफुरास ने दिफुरास बसुमतारी ने एन हाउस आपको कैसे हो पूछा है नमस्कार बोला है ससुरसा तुम पीछे सुंदर सा तुम मी बे से सुंदर सा बोला रे गोविंदिया जा मानखो थिथागुरि जाना होनदों ना थिथागुरि जाना होनदों थिथागुरि जाना अच्छा क्या जाना क्यों जाना है रे होनदों मंगला जा माखो हाय होनदों ना हाय मंगल बड'लेण्डआ दे बिदिनो फुदिलाव थाबाय था फुर्तियाव थाबाय था गोजोननो आदाजों बारा नांलायनो नाङा दे औ ओमफ्राय जोंहा मंगला मांखो हेलौ होनदों ना हेलौ मंगल ओमफ्राय जोंहा मंगला मांखो हेलौ दीदी होनदों आरोना हेलौ ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो আপনার नाम की होनदों ना सिमना अच्छा मोर नाम विश्व कवि है ऐसा बाबा भलिउम कम कर होनखादों ओमफ्राय हेलौ सापर्ट थांखो अपनार नाम की होनबाय ना एस आ गैया जामाखो हेलौ सापर्ट लोगोफोर होनदों आरोना एस आ जा सापर्ट बिदों नै लोगोफोर ओमफ्राय जा थासिस बर'आ मा होनखो नों बहानि आगै होनदों ना आङो मा होनो मा होनो आसामनि आङो आसाम सापागुरि ओमफ्राय जोंहा दिफुरासा लाइक डान दीदी होनदों ना थैंक यू दिफुरास लाइक देने के लिए मजा मंगला मान के हेलो दीदी मा खबर होनदों ना हेलो दीदी मा खबरा मोजां आंनिया मंगल बर्मन ना खबर मेरा अच्छी है आपका कैसा है नोंनिया माबायदि ओमफ्राय जा बड'लेण्डआ खस्थ' दं डिफेन्सआव जब मावनायाबो होनदों खस्थ'आथ' दङ दंनाया ओमफ्राय मा होनखो माबाया थासिस बर'आ जोंहा मा होनदों थसिस बर'आ थसिसलायनाय सतिस बर'आ जा मा होनखो नों मा खालामो होनदों ना नों मा खालामो आं जेबो खालामा सिमना जा मा होनखो सिमना ने क्या बोला गाना एकटा करी दे ना गाना एकटा अच्छा गाना एकटा करी दिबा लगे माने साजा मांखो अखा हादोंलै आब' होनदों अखा हादों आरोना जेरावबो हादों खोमा होमबा जोंनिखिबो हादों हानायालाय ओमफ्राय जोंहा मंगला मांखो हेलो दीदी बेक करिसे होनदों बात करिसे फाट खायसे होनदों ना सरि हेलो दीदी फाट खायसे फाट खावा नाय अलप पिছত खाम माने मंगल बर्मन इटिया खावा नाय माने ओमफ्राय जोंहा सतिसा जोंहा मा होनखो नोंनि आदाया मा खालामो होनदों नोंदाया डिफेन्सआव मावो
माबा साउन्ड फैबाय हयथ' होनोना सिमना हयथ' होनब्लाहाय ओमफ्राय जोंहा समन्ता कुमारा जोंहा मा होनखो दिबा दाना दिबा आलियाता दाना क्या बोला रे ओमफ्राय जोंहा सतिसा जोंहा मा होनखो मा डिपार्टमेन्टआव मावो आगै होनदों माबा एस एस बि आव आरोना ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो मा खालामदों बाजै सना होनदों ना जेबो खालामाखै ओमफ्राय जोंहा दिपक नुजाफैदों आरोना आब' मा खबरलै आब' आंहा दिनैसो होनदो जेबो नङा दे दिपक बर' आगै जेबो नङा गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जोंहा बुकुल हाय बाजै मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया जोंना जोगोनार बुकुल ओमफ्राय जोंहा सतिसा मानखौ आङो CRP एपआव होनदों नोंबो CRP एपआव आरोना सिस्टार मान थाथ'दो आगै ओंखाम जाग्रोनि होनदो दे जाना लादो दे मा होनो सिस्टार जाग्रोदो दे ओमफ्राय जोंहा सतिस बर'आ मा सोंखोलै नों मानो इलबियाव फैदों आगै होनदों ना मोनथिया मानो फैदोंबा मानो फैदों आं मिथिया आरोना होनदो ओमफ्राय जों मंगला मा होनखो हेल' होनदों ना हेल' मंगल ओमफ्राय सतिसा मा होनखो आदाया SSB मावो अब्ला होनदों नोंदाया SSB मावो रश्मा बोला 30 from support me बोला है ओमफ्राय जोंहा AS मा होनखो आङो ओंखारबाय दे आब' आङो खामानि मावनो र' दे आब' होनदो दे मावदो दे आगै आं माने माबा जाबाय नै दसे माबानानै माबासो दोननोसै आरोना साइलेन्टआव दोननोसै ओमफ्राय रश्मा फूला मांगा 30 from support me support बोला है सतिसामोनगे इलबियाव बहुत मानसि मोजां गाज्रि लोगो मोनो आगै नों बुजियोना आगै बुजियो मा होनो बुजिजोबो आङो मिथिजोबो दाथ' स्क्रिनाव मा रायलायनो आरोना
मेन चेनेल दं नामा? ना चेनेलानो गैया नामा माबानिया नोंनिया? सतीश बर' अके चेनेल गैखाया आरोना ना चेनेल दं? ओमफ्रायो जोंहा माबाया मा होनखो दिपकआ हाय होनदों आरोना हाय होनबाय दिपकआ ओमफ्राय जोंहा सुनुआ मा होनखो जोंहा इउ होननानै गाबदों आरोना ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखैनो ओमफ्राय जोंहा बिदिनो दारि आव नानि साबै सरि नानि बाबु साबैसे होनदों आरोना बाबुआ सासेल' हेलो हेलो कौन हेलो बोला है हेलो हेलो नरेंद्र कटा बारह हो बोला दीदी बोला रे कटा बारह हो दीदी बाबेना हेलो आ बनदोंमोन आरोना हेलो आगै बाबेन ओमफ्राय दिदि ओमफ्राय माबाया सम बाबेना हेलो आ बुंबाय हेलो आगै कुनु मोना हेलो what is your name बोला what is your name बिश्वकवि है था सतीश बर' जामागा सुनु शर्माया मा बुंखो I hate you बे मा सोदोब आगै होनदोंना माने I hate you मानेथ' आं बुजिदों आरोना मा लिरदों ओमफ्रायो पिक्सारखौ नायनानै आं बेलेग मिनिं बुजिदों आरोना पिक्सारखौ लानानै लिरदो आरोना बियो पिक्सारखौ लानानै माने आंखौ लिरबाय आरोना पिक्सारखौ लानानै ओमफ्राय जोंहा बाबेना मा होनगो आप कहाँ से हो आप बोला जी मैं आसाम से हूँ आसाम से
भाभी ना मन गया आपका घर में कौन कौन है बोला है मेरा बेटा है और हस्बैंड है बाजा सति समानखौ आगै बिदि एलबियाव दा फै आगै अननानै प्लिज आरोना एलबियाव फैयाबा चेनेल खुलिनानै ओरैनो गोदोनानै थागोन चेनेल खुलिनानै गोदोनानै थागोन ना बिनानाव लिंबायना नोङो नोंबा बेसे गेदेर मा होनो दा लाइभआव फैनायखाय मा होनो हिनजावफोरखौसो गाज्रि सानोलै हौवाफ्राबो गाज्रि थायोलै बुंनो खिथानो हाया बुंनो हाया दा एलबि मा होनो इउटुब खुलिबाय चेनेल खुलिबाय ओमफ्राय लाइभ होबाय आरो ना ओमफ्रायो हिनजावफोरखौसो गाज्रि साननोसै हौवाफ्राबो गाज्रि थायो आरो ना हौवाफ्रा जुदि दबथायोमोनब्ला आरो ना बादा बिदि रावखौ जुदि बुङोमोनब्ला बे फंसे रावखौ बुङोमोनब्ला फैनो गोनांथि गैयामोन आरो आंबो बाखायोमोन दहाय सोरनो खिथादोंमोनथाय आंबो बाखायो ससियेल मिडियायाव माने ओंखारनो बाखायोमोन आं बेबायदि नङामोन आरोना माने ओरैबायदि मानसिमोन आरो आङो माने मानसिफोरजोंबो बारा रायज्लायबांखायामोन नालाय बिराद खम रायज्लायोमोन आं खुगाबो गिलिरनो ओमफ्रायो रावजोंबो माने सुखुवामोन आरो आं ना मानसिफोरखौनो हौवाफोरखौबो माने सुखुवामोन बारा बिदिमोन आरो आङो मानसिया बेलेग टाइपनिमोन आरोना बेसे खामायनो माने मन'आनो जायाखै खामायनायखौथ' आरो मा बुंनो आरोना मन'आनो जाथ'वाखै मन' जाथ'वाखै मन' जायैखायनो माने एसे एसे माने फैनांगौ जादों आरोना खामायनायाथ' उननि बाथ्रासै ओमफ्राय हाय होनबाय माबाया चेनेल दंना गैया नोंहा चेनेल गैयाना बेथ' आइडिसो चेनेल दंबा चेनेलजों माबा बुजायफैनाय चेनेल दंबा बाबुआ फरायखायोना रिजाल्टआबो गाज्रि जाखाया बाबुना टाइम दं आरोना दाथ' एगजाम बायबाय दाख्लैसो बायदों एगजाम हरावथ' एलबिआ द्रपमोन माने साननै होआखै आरो एगजाम गैयैयाव एसे होलायबाय ओमफ्राय टाइम दं आरोना माबानो रोंनांगौ आरोना बेबाय नङाखि सानसेथ' फरायाना गथ' मानसिया बोरै फरायनो सानसेथ' फराया गथ' मानसिया दासो क्लास 1आव मोनदोंना ओमफ्राय जोंहा माखो हेलौ आच्छा
yes. Hi, hello. तेरा है नाम हमसे जुड़ गया रे हमसे जुड़ गया रे सोरमोननिबो खानसिनो माबाखौ फिनखौ नोङो पेन्सआव बेखौथ' आंबो मिथिलालै नोंदानाव सोंहरदो दे मेरला फैदोंलाय डिफेन्सआव मावनायनि गोजा डिफेन्सआव मावनाय माने डिफेन्सआव मावनायनि हिनजाव गोजा माथो होनदो बे खोथाखौ होनबावनो बांद्राय बुंबा मेगन सादों सानो जोंखौ बुंनानैथ' रज'होनोबो हाला आरोना मा खालामनो दालाय नों चेनेल खुलिनानै मा खालामबावनो दालाय नोंलाय ओरैबो थांनो हाला ओरैबो ओंखारनानैबो थानो हाला मा होनो गोदोनानैबो थानो हाला आरोना आगोलखैबो थांनो हाला मा गोजौखैबो थांनो हाला गाहायखैबो थांनो हाला आरोना मा खालामगोन नोंसोरसो बाजाबाय बोराया बाजायाखैना आंना होनदो नोंसोरसो अननानै मोजां माबा हरबाय आरोना जेनेबा मोजां गियान हरबाय नोंगौ बुंबाय ओमफ्राय जोंहा रहित आइदिना हाइयाबो सनादाना रहितआ ओमफ्राय नोंसोर एलबि गिदिङो नामा एलबि गिदिङो ना गिदिङा नोंसोरो Uninda is a high 35 like done. Thank you Uninda 35 लाइक करने के लिए
मा मबाइला गुदुं जाखो मा मोनो र' एक मिनिट र' दे आं हरगासिनो दे र' 1 मिनिट फराय सारायसो मा थांबाय Ompisa Onindaya কি কৰিছা ভাল নে দে ভাল আপোনাৰ কেনেকুৱা খবৰ অনিন্দা একো কৰা নাই এনে আছে মানে ओइ गाबहोनो ओंखामखौनो गाबहोनो नागिरथाराहाय बियो ओइ ओमफ्राय है रियांस हाय हेलो नाना हाय रियांस कहाँ से हो बोला कहाँ से हो आप बोला जी मैं असम से हूँ असम से बीराडा हाय मैडम जी बोला हाय मेरा राम खोला जा न्यू ना न्यू हाय हेलो गाइस कौन है मेरे डिस्क्रिन में अभी मैं एलबी रखती हूँ सर दंमोन सनाफोर एलबी दोननोसै दे आङो मिस्टर ओके बाय बाय सुना ना एलबी देखा ना मैसेज करो मिस्टर इंडिया मैसेज करो क्यों नहीं पढ़ रहा मैसेज कर मतलब मैसेज करो ना मिस्टर नोंहा दंना होनदो आरोना नोंहा फेसबुक दंना होनदो आरोना फेसबुक दं फेसबुक दं मा होनो सतीश बर' फेसबुक दं औ मिस्टर इंडिया बाय बाय लिया है ऑन था मा नामदों आंनिया मा होनो लिंक होखानाय बेजोंनो माबाजोंनो इउटुबजोंनो लिंक होखानाय मिस्टर इंडिया यस बेबी बोले बेबी से क्या होगा रे भाई बेबी बोलने से क्या होगा बोला मिटने समझा बाकी न तेरे बिना लग राजी अब काम करना पड़ेगा आप ही क्या सही है क्या सही है कुछ नहीं सही है भाई अरे बाबा फुलियम खम खालामनाय बांद्राय नोङो मानो खोमालाया
मोजांनि कमेन्टखौ बारायनोसै एसे फाल्थु बादि दोनना गैया नुदों बाजै गियानि कमेन्टखौ माने गियाना आंनाव दंखाजोबो आंनाव दैथुनागै मा खालामनांगौ मा खालामनाङा दंखाजोबोना आंनाव दैथुनसना ओमफ्राय मा नामलाय सन्तोष आज खाने में क्या है दैथुनागै दंखाजोबो आंनाव मा खालामनांगौ मा खालामनाङा आरोना एलबियाव फैबाबो नों मानसिया थिग थाबानो नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया जेबो माबानो हाया आरोना दैथुन एलबियाव फैबाबो थिग थानांगौ मानसिया बसुमतारी ओमफ्रायो मा नामलाय सासेना बर' बसुमतारी बर' एलबियाव फैबानो बे मानसिया फाल्थु जासिगोन बे मानसिया बिदि बेयो बिदि नङा आरोना खोथाया ओमफ्रायो है आंखौ जेबो खालामनो हाया रावबो दैथुनागै जेबो खालामनो हाया आंखौ रावबो आङो मानसिया एसे बेलेग आरोना बेलेगफ्रा बेलेग खिन्थु आं बेलेग टाइपनि आरो एसे जेबो खालामनो हाया आंखौ बुजिदों आङो नोंसोरबो बुंनाया मा होनो गोरोन्थि नङा राइटआनो आंनि साननाय बायदियानो नोंसोरनिया मा होनो सासेना मा नाममोन आगैया माबाया बेथ' बिनानावसो लिंदों बिनानावसो लिंदों सतिस बर'आथ' बिनानाव लिंदों आंनि साननाय बायदि नोंसिनि साननायाबो ओमफ्राय मा खालामनो आरोना दायो ओमफ्राय बाट गाव थिग थाबानो जायो आरोना गाव थिग थानांगौ माने गोसोखौ गोरा खालामनानै थिग थानांगौ आरोना बे नङाखि चेनेल खुलिबानो माने मा होनो थायो लाइफआव बिराद मोजां गाज्रि मानसि थायो बेखायनो अबेबा बाथ्राफोरखौ रायलायजाया बुंजाया सोरनिबा एन्सारखौ हरनो हाया आरोना बाट बेखौ गारनानै फरायनांगौ जायो नोंसिनिखौ होनाखै आरो आङो ना ओमफ्राय बैखौबो नोङो बै कमेन्टखौ नों फरायबोआबा बै मानसिया मा सानगोन आदसा फरायनो रोङासै होननानै आरो बेखौबो नोंनो उल्था कमेन्टखौ फरायनो रोङाबा एलबिखौ मानो होयो होननानै हरनोसै आरोना थ' अनेक बिदिनो थायो आरोना ओमफ्राय सोंनोसै मायाव फरायनाय मायाव मानाय सोंनोसैलाय एकदम बिदिबो मानसि थायो आरोना लोगो मोनबाय आङो लाइफआव माने गोदो लोगो मोनाखैमोन आरोना दा एलबि जेनेबा इउटुब खुलिनानै ओमफ्राय एलबि होनानै अनेक रोखोमनि मानसि लोगो मोनबाय आरो आंबो माने गावखौ बिराद गोरों सानो आरोना बिराद माने दुगा आरोना इउटुबनि सोमोन्दै माने गाव बिराद गोरों सानो आरोना चेनेल दं बाट गावखौ बिराद गोरों सानो बिदि मानसि दं आरोना गावखौ बिराद माने गासिबखौबो हाजोबनाय रोंजोबनाय बेबायदि मानसि थायो आरो ओमफ्राय आङो एसेबां गाज्रि मोननाय खिन्थु मोजां आदसा मेनलाबो मोजां भिडिअ आपल'ड हो बाजै माने मोजां नंगौ नंनाया मा होनो दैथुनागै बाट नोङो WTनि थाखाय ओमफ्राय नोङो गोदान लोगो मोनो आरोना नोंनि साबा बा नोंनि माबाफ्रा माबानो नागिरा माथो बारायनो नागिरा आरोना साब बारायनो नागिरा ओमफ्राय WTआबो बुथुमख'नो हाया जायो आरोना बिनि थाखाय नोङो मन' जासान्दै आरोना मन' जासान्दै नोङो एसे खस्थ' खालामनांगौ जायो आरोना एलबि होनांगौ जादों आरो दा बाट मन' जाखांबा नोंहा एलबिनि बारासो माने गोनांथि गैला आरो नोङो बारा माबा मन' जाखांबा मन' जाखांनायनि उनाव नोङो खम एलबि होनो हासिगोन आरो ओंखायनो दायो एसे माने एलबि होनांगौ जाबाय आरो जेब्ला मन' जाखांनायनि उनाव आरोना
मन' जाखांनायनि उनाव एलबियाबो खमायलांसिगोन आरोना नोंहा एलबि होनोबो जेनेबा बारा गोनांथि गैला सिगां आंनि साबा ओंख्रि एलबि होआमोन नालाय एलबि होनायाथ' बावाखै आङो दैथुनागै ओमफ्राय सासेया थांबाय नामा मा नामलाय सासेया सतिस बर' बेथ' माबासो लिंबायना बिनानावसो सतिस बर' आं एलबि होआखैमोन आरोना चेनेल खुलिनानै ओमफ्रायो साबानो बाराया ओमफ्राय गोदान लोगो लोगो मोना आरो बिदिमोन आरोना साबबो बाराया माबो बाराया साबाबो बारायबाबो माबा थांलाबाय थायो बेबायदिमोन आरोना साबानो बारायामोन ओमफ्राय सिगां गोसो होआखैमोनबो आङो बे साब थांफिनबाय थानायाव गोसो होआखैमोन आं ओमफ्राय उनाव आङो चेनेलखौ खुलिनानै ओमफ्राय बिदिनो फैदावबाय बोरैबा लाइफ ओमफ्राय गोदान लोगो मोनबाय साब बारायबाय ओमफ्राय उनाव मोनथिबाय WT नि सोमोन्दैबो मिथियामोन आरोना उनाव मोनथिबाय WT नि सोमोन्दैबो मिथिबाय ओमफ्राय दा बेखायनो होनाय जाबाय आरोना WT खौबो मिथियामोन ओमफ्राय आरो गोदान गोदान लोगोबो मोनबाय सासे ओमफ्राय मालिकदों बुजिबाय नों सासे गोसोआ हमथानो हानो सासे मोनो नुना मोनो जाय खामानिया खामानि जानाया बे गोसो बांसिन हा थायो ओमफ्राय माखौ माबाया मा होनदों नों मोजां आदसा बुजिबाय नों मोजां भिडिअ लाबोनानैबो मोजां भिडिअ लाबोग्राफ्राबो लाइभ होयो माथो माबा मोनाबो होयो माथो ना गिदिर गिदिर इउटुबारफ्राबो होयो बाट बिसोर दा दसे दसेल' होसै आरो गोबाव माने बिदि जोंबो देनां बे WT खौ जों बुथुमनो हायो माबा जमा जुदि WT खौ जों बुथुमखांनो हायोबा जोंबो माबानो हायो जोंबो खमायगोन आरोना जायफोर मन' जाबाय जायफोर मन' जायाखैमोन एलबि दायो ओमफ्रायो मन' जाबाय आरो एलबि बिदिनो होयोमोन ना बिसोरबो ओमफ्रायो दायो मन' जाबाय ओमफ्राय बिसोरो दायो खमायबाय आरोना एलबि होनायाबो जों उनाव नोंगौ नोंनियालाय भिडिअ लाबोनांगौ मोजां मोजां ओमफ्राय नोङो भिडिअखौबो माबोरै लाबोनो आरोना अबाव थांनानै हिनजाव मानसिया हारसिं जेनेबा ओरैनो बे न'आव संनाय खावनायफोरखौथ' मानसिफ्रा माथो भिउआनो फैया भिडिअ होबाबो भिउआ खम फैयो ओमफ्राय नायनो खम आरोना भिउ खम ओमफ्राय लाइक होबाय दे आं मोजाङैनो भिडिअ खम फैयो संनाय खावनाय नों बेसे होनो आरोना संनाय खावनाय खिनिखौ मा लाइक होबाय होनदों आरोना दे
र' मन' जाग्रोथोंसै आरोना WT-खौ बुथुमग्रोनानै लानोसै मा होनो दैथुन आगै दायो बिदिनो खस्थ' खालामथ'नोसै आरोना WT बुथुमनांगौआबाथ' आयौ कौन आ गया BKborovlog बोरमा हेल' बोलाय हेल' BKborovlog बोरमा ओमफ्राय आं मा होनखो आंबो बर' जाथिखौ अननाय दं नों मायाव मावोमोनलाय मा डिपार्टमेन्टाव मोनलाय नोंना दैथुननिया आङो फरायनोसै आं फरायाबा गाज्रि मोनगोन ना एथ' खस्थ' लिरनाय जोबोद अनो दं रावबो बर' आइजोखौ आङो गोदाव सोराव जानाय नुबा आंनि मेगना मोदै गयो जुदि आङो हेल्प होनो हानायमोनबा होना आं गोसोआ सानो थायो बाजैनो नोंगौ माने नोंगौ नोंनायालाय हेल्प होनो हाबाथ' जेनेबा बयबो बिदिनो सानो आरोना हेल्प होनो हाबा होगौ but कैसे हो बोला अच्छी हूँ BKborovlog बोरमा आप कैसे हो बोलो सालोंसै नामा बाबा फुलेम कम करो ना साउंड ज़्यादा हो गया ना
ओमफ्राय माबाया मानखो र' दे एसबि ओइ एसबि फंबाया हा मिनिफैदोहाय मिनिदोंहाय गैला मिनिफैबायनो दे लैथोनो नामा होनदों दा नों उननियाव एसे मानसिया टाइप जागोनलै जोंना बेखौ थगायना बुरखायनो हागोन खोमा होनना साननो हागौ बाजै सना होनदों औ नोंगौ नोंनायालाय मा होनो दैथुनागै गाव गाव थिग थाबानो जायोलै आगै नों जेखि खामानि मावा नोङो जेनेबा नों अबेबा मोनसे सुरुम थुरुमफ्रावबो जुदि मावहैबाय आरोना हिनजाव मानसिफोरखौ गाज्रि नोजोर होखायो जेनेबा दा आंखौनो होना लानोसै आरोना आं सुरुमाव मावहैबाय बेयावबो गाज्रि नोजोर होगोन मोनानि जेनेबा 9टाफ्रावसो गगोन 8टाफ्रावसो गगोन बेखौबो माने मानसिफ्रा गाज्रि नोजोर होगोन आरो बिनि माबाफ्राबो बिदिनो आरोना हिनजावफोरखौ गाज्रि नोजोर होखायो होनायालाय ओमफ्राय गाव गाव थिग थाबानो जाबाय ओमफ्राय मा होनखो आङो इण्डिया आर्मियाव दा आं पस्टिं इन हायद्राबादाव होनदोंना ओमफ्राय सोर सनाया मा जाखोलै
अके अनजिमाया मा खबर होनदों? खबरा मोजां अनजिमा आंनिया। ओमफ्राय जाव अनिराम आচ্ছা बिके बाजै लाइक डान्डार ना अ थेंक इउ ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनदों आं नोंनि मा होनो गोसोखौ लोरबां खालामाखै बाजै होनदों ना खालि आं बुंदों दि लाइभआव बारा फैनाङानो भिडिअ लाबो भिडिअ नागार जुदि आङो गाज्रि बुंबायबा आंखौ रायनो हागोन न' प्रब्लेम होनदों ना रायालै मानो रायनो आरोना गाज्रि बुङाखै नोङो माने कारेक्टआनो आंनि साननायानो आंनि माने मा होनो आङो मा सानदों आरोना आं बिदि सानखायो साननायखौनो नोङो लिरदों नालाय बाट आं गाज्रि मोनाखै मा होनो आगै मा होनो दैथुन आगै अनिरामा मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया जोंना माबा ना जोगोनार ओमफ्राय बाजै मा संखो भिडिअखौ नायनानै हर अनोबा भिडिअखौथ' बारा मोजां लाबोनो रोङा बाट नायनानै हरदो दैथुन आगै दिनैलाय मानो आन्दोआव दं आङो मा होनो दोननोसै आरोना टाइमा जाबायना 2 घन्टा जाबाय आंना एसे बारग'बायसो आरो ओंखाम जानोसै ओमफ्राय हाय आब' र' थाथ' होनदों आयौ आं माबा खालामनो हागौ ओमफ्राय दैथुना दे थेंक्स आंनि बुंनायखौ गोसोआव सोनो हादोंबा होनदों आरोना र' थाथ' होनबाय माबाया अनिरामा बाजै बेदरखौ हारसिं जाबाय थागोन नामा नों होनदों हारसिं जागोन माबा नाखौ आङो बारा जानो हायालै मोनानि फ्रायबासो जानो हायो आङो ओमफ्राय जोंहा बिएस आदा मा होनगोन सोरबा दोननो थिनबा दोनो नामा होनदों आरोना सोरबा दोननो थिनबा दोनो नामा दोननोथ' थिनाखै रावबो थिननायालाय ओमफ्राय ओमफ्राय माबाया मा होनखो जोंहा PSRB ना गाव नाजालां होनदों आरोना ओमफ्राय बिदिनो मा होनखो नों राजा फिसानि लेखा फरायनायखौ ओनसोल सुरुनिफ्रायनो भिडिअ खालाम होनदों आरोना बानाय होनदों आरोनालै फिसालाया जाया हब्रालाबायो जाया हब्रालाबायो फिसालाया
लेखा फोरों फार्स्टनिफ्राय आरोना भिडिअ लाबोबा नायनो सुखुनाय नङाना फिसालाखौ लेखा फरायनायखौ भिडिअ लाबोबा माने बाबाया फिसालाया गथ' नालाय एसे अख्रा ओमफ्राय बयनिबो फिसाज्लाफ्रा ओमफ्राय माबा मा होनखो होमबानो अब्लानो नायनानै भिडिअफोरखौ गियान गोनां मानसिफोराबो नायगोन बुंगोन नोंखौ न'खरनि माइनाव न'खरनि माइनाव होनजानायखौ आजिखालि न'खरनि माइनाव गैलालै बांसिनानो सानजानायखौ नांलाहाय आगै दैखो ओमफ्राय जोंहा BSR ना मा होनखो बयनिबो फिसालाया एखे जाया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा PSRB ना मा होनखो दैथुन आर इउ मेरिड होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो अख्रा होनना दोनबाथ' जायाना बाजै होनदों आरोना सिखाया बुथुवा होननानो अख्रा माने ओरैनो गथ'नि अख्रा आरोना जेरै गथ'फ्रा अख्रा इदि बाट हा हाबा जायाखै ओमफ्राय बिदि नङा आरोना फिसालाया आंना मालाय जाय एगजामबाथाय थिनलायनाङा आरो हारसिंनो फरायो ओमफ्रायो एगजामाबो गाज्रि जाया आरो बिना ना माने दाबो माने रिजाल्टआ मोजां माने फुल मार्कखौनो लाबोदो देरबासो मा जायो मिथिया आरोना दा मोजां खिन्थु बिराद मोजां दा गियानबो दं गियानाबो दं ओमफ्राय होनना दोनबा देरबा खिन्थु बयखौबो बिदिनोसै आरोना गियान होनो हाखाया देरबा बाट दा गथ'आव खिन्थु बिराद मोजां खिन्थु ओमफ्राय मोजां हागोन नामा जेनदों ओमफ्राय PSRB ना जामानखे नेगेटिभ कमेन्ट हरना गोसो लोरबां खालामनो दरखार गैया गाव गावनिखौ बासिना ला होनदों आरोना ओमफ्राय जों अरना आब' कि सबजि होनदों अरना सबजि कि सबजि होनदों आरोना बर'सोना नार्जारि सबजिया जोंना माबा संबाय नै जोगोनार हानायखौ दोननानै लावसो संबाय आरो अनिरा मा होनखो बार'नि फरायनो हो बाजै बार'नि लाइन बार'नि लाइन फरायनो हो बाजै होनदों अनिरा गैथ्रा मा होनखो बाजै आं ओमफ्राय जोंहा माबाया मा होनो मैथुना बाजै आं रावनिबो कुइसननि एन्सार होआ आङो बेखौसो बुंगोन जाय मानसिया मोजां खोथा बुंनायखौ मेलेमाव नाङो बे मानसिया जेब्लाबो जुनारनि अनगा जेबो जानो हाया होनदों आरोना
ओमफ्राय जोंहा PRSB ना जोंहा गाबबाय ना ओमफ्राय बिदि खालामबाय आरोना ओरैसै ओमफ्राय PRS ना जामां आपेल हरबाय आपेल ना मा जाखोलाय जुनारफोर जाग्रा आदारनो जेरै बुहुम जेनेबा मोनसे दं जाय मोनसेया जेब्लाबो मालायनि गाज्रिखौ हास्थायग्रा बेफोरबायदि मानसिनि सायाव सांग्रां जायाबा सासे 100% खैफोदाव फैगोना रोखा होनो